Hello, hello check. गासैखौबो भइस अफ बडोलेण्ड चेनेलाव बयखौबो बरायबाय। दिनै आसामनि इलेक्शन रिजाल्टनि साननायनि सान। आसामनि थागिबिफोरनि दिनैनि साना जोबोद गिदिर सान। बेनिखायनो भइस अफ बडोलेण्ड चेनेलनिफ्राय लाइभ रिजाल्ट साननाय लाइभ लानानै फैदों। भइस अफ बडोलेण्ड चेनेलाव नोंथांमोना लाइभ रिजाल्टखौ मोननो हागोन। माइकआ क्लियार फैदोंना फैयाखै? ओके। एसे प्रब्लेम मोनदों आं फार्स्ट टाइम फैदोंना लाइभ। ओके 140 जन मानसिफोरा लाइभ नायगासिनो, नाथाय आं एसे फार्स्ट टाइम लाइभ फैदों। पिसिआव फैनो साननायमोन, नाथाय पिसिआव एसे कारेन्टआ प्रब्लेम जागासिनो, कारेन्टआनो गैया न'हा, ओंखायनो आं मबाइलावनो लाइभ फैदों। दायो रिजाल्टखौ बुंनो थाङोब्ला बिजेपिआ 24 मासियाव लिडिं खालामगासिनो दं आरो कंग्रेसआ 1 आरो बिपिएफआबो 1। नाथाय डिटेल्सहै नायगोन दायो, नाथाय आं फार्स्ट टाइम लाइभ फैदों बेनिखाय एसे प्रब्लेम मोनदों। 184 मानसिया नायबाय थादों। आं खालामगासिनो, एसे प्रब्लेम मोनदों। सेटआपआ क्लियार जाबानो दिनै फाइनाल रिजाल्ट फैनायसिमहालागै बे चेनेलाव लाइभ फैनाय जागोन। बिपिएफआ 1। बिपिएफआ 1। र'दै एसे
सेटआप खालामगासिनो एसे नोंथांमोना एसे नेयोब्लानो जाबाय। दायो BJPआ 32 मासियाव लिडिं खालामगासिनो दं आरो कंग्रेसआ 9, BPFआ 5, AGPआ 3, असम जातीय परिषदआ 3, AIUDFआ 1। BPFखौ BOPF सो लिरदों बिसोरो, नाथाय बेनो BPFआ 5 सिट देरहानाया बेनो BPF। दासिम UPPLआ मोनसेबो सिट लिडिं खालामनायखौ नुनो मोननाय जायाखै। BTCनि 15टा मासिनि गेजेराव BPFआ 5याव लिडिं खालामगासिनो दं, नाथाय UPPLखौ दासिम नुनो मोननाय जाथ'वाखै। बबे बियाबाव लिडिं खालामगासिनो दायो चेक खालामनानै नायगोन। एसे आं लाइभखौ बे चेनेलाव फार्स्ट टाइम फैदों, बेनिखाय एसे सेटआपाव प्रब्लेम मोनगासिनो आङो, गोनो गोथो जागासिनो। बेनिखायनो नोंथांमोना एसे वेट खालामोब्लानो जाबाय। रिजाल्टआथ' दिनै सानसे सोलिखागोन, बेनिखायनो बहुत टाइम दङ। दायो जास्ट फार्स्ट राउन्डसो सोलिगासिनो, बेनिखायनो नोंथांमोना एसे वेट खालामोब्लानो जाबाय। आङो 5 मिनिटसो लागोन सेटआप खालामग्रोनि। अके, 225 सुबुंफोरा नायगिरि बिथांमोना लाइभखौ नायगासिनो।
क्लियार फैदोंना फैयाखै कमेन्टआव एसे खोन्था मोजां जागोन र'। हेलौ हेलौ बयबो भइसआ मोजां फैदोंना फैयाखै कमेन्ट खालामना हरोब्ला मोजां जागोन। फैबाय जाबाय बयबो भइसआ मोजां फैदोंना फैयाखै फैबाय धिकियाजुलिनिखौ नाय होननानै धिकियाजुलिनिखौ नायनोसै दायो। धिकियाजुलि धिकियाजुलियाव दायो बिजेपिनिफ्राय धिकियाजुलिनियाव फार्स्ट फिथाइखौ मोननो हाथ'वाखै। दायो फार्स्ट राउन्डआ कमप्लिट जाखांबासो बिजेपियाव धिकियाजुलि बियाबाव मा सोलिगासिनो बेखौ मिन्थिनो मोनगोन। प्रब्लेम जागासिनो धिकियाजुलिनिखौ दायो बुंथ'नो हाया। फार्स्ट राउन्ड कमप्लिट जाखांनायनि उनावसो धिकियाजुलिनिखौ बुंनो हागोन। बिजनीनि कमेन्ट खालामदों बिजनीनिखौ नाय होननानै दायो बिजनीनिखौ नायनोसै। 20 नं बिजनी बेयावबो दायो फार्स्ट राउन्डआ कमप्लिट जायाखै। फार्स्ट राउन्डआ कमप्लिट जाखांनायनि उनावसो बिजनीनिखौबो मिन्थिनो मोनगोन। उदालगुरिनिखौ नायनो थिनदों नयन बर' बिथाङा। उदालगुरिनिखौ नायनोसै दायो। उदालगुरिनिया लास्टआव थागोन। उदालगुरि सेकेन्ड राउन्ड थांबाय। दायो उदालगुरियाव BPFनिफ्राय रिहन दैमारि बिथाङा लिडिं खालामगासिनो दङ गासै 8,889 भटजों। आरो UPPLनिफ्राय दिपेन बर' बिथाङा 5,825 भटजों सेकेन्डआव दङ। माने दायो ओमफ्राय रिहन दैमारि बिथाङा लिडिं खालामगासिनो गासै 3,664 भटजों रिहन दैमारि बिथाङा लिडिं खालामगासिनो। सेकेन्ड राउन्ड जानानै थांबाय। सेकेन्ड राउन्डआव दायो रिहन दैमारि बिथाङा लिडिं खालामगासिनो दं।
थार्डआव कंग्रेसनिफ्राय सुरेन दैमारि बिथाङा 1218 भट मोननानै थार्डआव दङ आरो बिनि उनाव इन्डिपेन्डेन्ट सासे दङ भटार्स पार्टी इन्टारनेसनेलनिफ्राय सासे दङ बिथाङा 505 भट मोनदों दायो उदालगुरि एसटि समस्तिनिफ्राय रेहन दैमारि बिथाङा बिपिएफनिफ्राय लिडिं खालामगासिनो दङ गासै 3064 भटजों आरो बबे कनस्टिटिउसननिखौ नायनांगौ नोंथांमोना कमेन्ट खालामना खोन्थाहरोब्लानो जाबाय टंला बर'आ टंलानिखौ नायनोसै दायो ब्रैजिदाइन नं टंला सेकेन्ड राउन्ड जानानै थांबाय टंलायाव बिजेपिनि बिकेन चन्द्र डेका बिथाङा 5757 भटजों लिडिं खालामगासिनो दं UPPL निफ्राय जयन्त कुमार राभा बिथाङा गेलेदों नाथाय बिथाङा दासिम 2541 भट मोननो हादों टंलानिफ्राय दायो बिजेपिनिफ्राय बिकान चन्द्र डेका बिथाङा लिडिं खालामगासिनो दं गासै 5757 भटजों दिकेजलिनिखौ नायबाय दिकेजलिनिया दायो फार्स्ट राउन्डआ कमप्लिट जायाखै बेनिखायनो दायो नायनो हाथ'वा दतमानिखौ नायनोसै बिनि उनाव गरेस्वरनिखौ नायगोन दतमाया 2 नम्बर दतमायाव फार्स्ट राउन्ड कमप्लिट जानानै थांबाय रबिराम नार्जारि बिथाङा बांसिन भट मोननानै दङ दायो आरो UPPL निफ्राय राजु कुमार नार्जारि बिथाङा नैथि मासियाव दं आरो BPF दोलोनिफ्राय रबिराम नार्जारि बिथाङा 2 भट मोननानै फार्स्ट लिडिं खालामगासिनो दं नैथियाव राजु कुमार नार्जारि आरो थं बर' आरो इन्डिपेन्डेन्ट सानै दङ दायो दतमायाव रबिराम नार्जारि बिथाङा सासे EMबो दानि BTC नि EM सोलोंथाइ खालामगासिनो दं गासै 537 भटजों बिनि उनाव गरेस्वरनिखौ नायनोसै दायो ब्रैजिब्रै नं गरेस्वराव फार्स्ट राउन्डआ कमप्लिट जायाखै बेनिखायनो दायो बुंनो हाथ'वा बिनि उनाव बाक्सा BTC नि बाक्सा बाक्सा 42 नं बाक्सायाव सेकेन्ड राउन्ड जानानै थांबाय BPF निफ्राय महेश्वर ब्रह्म बिथाङा लिडिं खालामगासिनो दं जोबोद बुरजा भट मोननानै बिथाङा लिडिं खालामगासिनो दं गासै 11,530 भटजों BPF दोलोनिफ्राय महेश्वर ब्रह्म बिथाङा लिडिं खालामगासिनो दं नैथियाव राकेश ब्रह्मनिफ्राय गासै 2548 भट मोनदों नाथाय UPPL होननानै महेश्वर ब्रह्म बिथाङा लिडिं खालामगासिनो दं गासै 8982 भटजों महेश्वर ब्रह्म बिथाङा लिडिं खालामगासिनो दं बिनि उनाव बिश्वनाथ
बिश्वनाथनिखौ नायनो थिनदों सुनिल दैमारि बिथाङा। बिश्वनाथनिखौ नायनोसै। बिश्वनाथ 70 नं बिश्वनाथ। फार्स्ट राउन्डआ जानानै थांबाय। BJP निफ्राय पल्लब चौहान दास बिथाङा बांसिन भट मोननानै लिडिं खालामगासिनो दं। नैथियाव कंग्रेस। झारखन्डनिफ्रायबो गेलेदों। झारखन्ड मुक्ति मर्चानिफ्रायबो गेलेदों। आम आदमि पार्टियाबो गेलेदों। गण सुरक्षा। BJP आ लिडिं खालामगासिनो दं बिश्वनाथ बियाबाव। 40 नं बिश्वनाथ बियाबाव दायो BJP दोलोनिफ्राय पल्लब चौहान बिथाङा गासै 4516 भट मोनदों आरो 1441 भटजों लिडिं खालामगासिनो दं। बिनि उनाव उदालगुरिनिखौ नायखांबायमोन। उदालगुरियाव रिहन दैमारिमोन ना उदालगुरिनि रिहन दैमारि बिथाङा लिडिं खालामगासिनो दं उदालगुरियाव। बावखुंग्रिखौ नायनोसै दायो। बावखुंग्रिनिफ्राय बावखुंग्रि 4 नम्बर बावखुंग्रि फार्स्ट राउन्डआ जानानै BPF दोलोनिफ्राय रूपम चन्द्र रय 4189 भटजों आवगायगासिनो दं। BPF दोलोनिफ्राय रूपम चन्द्र रय बिथाङा लिडिं खालामगासिनो दं दायो बावखुंग्रि बियाबनिफ्राय। गासै 2177 भट बांसिन मोननानै बिथाङा लिडिं खालामगासिनो दं दायो 4 नं बावखुंग्रि बियाबनिफ्राय। नैथियाव UPPL दोलोनिफ्राय प्रतिभा ब्रह्म बिथाङा 2012 भट मोनदों। नाथाय BPF दोलोनिफ्राय रूपम चन्द्र रय राजबंशी लिडार बिथाङा सासे बिथाङा बयनिख्रुइ बांसिन भट मोनगासिनो दासिम। बिनि उनाव तामुलपुर कमेन्ट खालामदों। तामुलपुरखौ नायनोसै दायो। तामुलपुरावथ' बहुत गोरा फाइट जागोन तामुलपुराव, मानोना प्रमद बर' आरो बिश्वजित दैमारि दङ तामुलपुरनिफ्राय। तामुलपुरनिफ्राय BJP दोलोनिफ्राय बिश्वजित दैमारि बिथाङा 5290 भट मोननानै आवगायगासिनो दं। नैथियाव प्रमद बर' बिथाङा 2913 भट मोननानै नैथि मासियाव दं। नाथाय BJP दोलोनिफ्राय बिश्वजित दैमारि बिथाङा 2377 भटजों लिडिं खालामगासिनो दं। फार्स्ट राउन्डआ जानानै थायो फार्स्ट राउन्डनि फिथाइ। थामथियाव कंग्रेसनिफ्राय राफेल दैमारि बिथाङा 1782 भट मोननो हादों। बिनि उनाव गण सुरक्षा पार्टिनिफ्राय दङ। बिनि उनाव भटार पार्टी इन्टारनेशनेल। बिनि उनाव हरेश्वर स्वर्गियारि इन्डिपेन्डेन्ट बिथाङा 107 भट मोननो हादों। तामुलपुर 43 नं तामुलपुर बियाबनिफ्राय प्रमद बर' आरो बिश्वजित दैमारिनि गेजेराव फाइट सोलिगासिनो। सेथि राउन्डआव बिश्वजित दैमारि बिथाङा 2377 भटजों दं। बिनि उनाव कमेन्ट खालामदों बाक्सानिखौ नायखांबायमोन। बाक्सानिखौ दा थांबावगौ र' सेकेन्ड राउन्ड सोलिबा थांगोन। दायो नाग्रिजुलि
नाग्रिजुलिनिखौ आदसा नायनो नांगोन दायो हरदों भेरगाव फारसेनिफ्राय नायगोन गासै 1000 सुबुं नायगिरिफोरा नायगासिनो दायो फार्स्ट टाइम लाइभ फैदों बेयाव फैदों बे जोबोद मोनसे गिदिर एचिभमेन्ट आंनि थाखाय बेनिखायनो नोंथांमोना जायफोरा चेनेलखौ साबस्क्राइब खालामाखै साबस्क्राइब खालामना लायोब्लानो जाबाय दिनै सानसे बे चेनेलाव लाइभ रिजाल्ट फोसावनाय जागोन आरो भिडिअखौ लाइक खालामना होयोब्लानो जाबाय खनसे नेटआ एसे प्रब्लेम जाखागोन जेबो नङा भइसआ क्लियार थांबानो जागोन गसाइगावनिखौ नायनो थिनदों क'क्राझारासो जोबोद क'क्राझारनिखौ नायथारनांगोन क'क्राझारनिखौ नायाबा बोरै जानो क'क्राझारनिखौ नायनोसै दायो क'क्राझारनिखौ नायग्रोनोसै बिथां हाग्रामा महिलारि बिटिसिनि चिफनि बिसिया गेलेदों आरो नै बिपिएफ दोलोनिफ्राय शिउलि महिलारि बिथाङानो बांसिन भट मोननानै आवगायगासिनो दं क'क्राझार बियाबनिफ्राय गासै शिउलि महिलारि बिथाङा 5696 भट मोननानै सेथि फार्स्ट राउन्डआव सेथि मासियाव दासान्दि दङ आरो इउपिपिएल दोलोनिफ्राय लरेन्स इस्लारि बिथाङा 2659 भट मोननानै नैथियाव दङ आरो थामथियाव कंग्रेसनिफ्राय दङ मानिक चन्द्र ब्रह्म आरो ब्रैथियाव भटार्स इन्टारनेशनेल बिनि उनाव इन्डिपेन्डेन्स सानै दं दायो क'क्राझार समस्तिनिफ्राय शिउलि महिलारि बिथाङा बिपिएफ दोलोनिफ्राय 3037 भट मोननानै लिडिं खालामगासिनो दं आं थांनो सेकेन्ड राउन्ड थांबा गासैनिखौबो नायगोन गासै जों बांसिन बिटिसिनिखौ फार्स्ट बाखियाव मा जायो जाथों बाखियाव बिजेपियानो बांसिन सियरखा आरो मोनगासिनो दङ दायो बिजेपियानो बांसिन दा जोंनि बिटिसिनि मोन 15टा मासिनि गेजेराव इउपिपिएलआथ' बिटिसिनि बाहेरायावबो गेलेदोंमोन मोनब्रैखौ बिजेपिनो हगारना होदोंमोन आरो बाखिखौ बिपिएफआ गेलेदोंमोन बेनि मादाव क'क्राझारनिफ्राय शिउलि महिलारि बिथाङा बांसिन भट मोननानै आवगायगासिनो दं गोबां कमेन्ट फैदों गसाइगावनिखौ नायनो थिनदों सिडलिनिखौबो नायगोन र' गसाइगावनिखौ गसाइगाव से नाम्बार गसाइगावनिफ्राय इउपिपिएल दोलोनिफ्राय आदसा गसाइगावआव फार्स्ट राउन्डआ कमप्लिट जायाखै गसाइगावखौ फार्स्ट राउन्डआ कमप्लिट जाखाङोबा नायगोन बिनि उनाव सिडलिनिखौ नायनो थिनदों सिडलिनिखौ बिक्रम बसुमतारी बिथाङा नायनो थिनदों दायो सिडलिनिखौ नायनोसै सिडलि चिरां 19 नाम्बार सिडलि चिरां सेकेन्ड राउन्ड जानानै थांबाय सिडलिनिफ्राय बिपिएफ दोलोनिफ्राय पानिराम ब्रह्म बिथाङानो बांसिन भट मोननानै आवगायगासिनो दं बिपिएफ दोलोनिफ्राय पानिराम ब्रह्म बिथाङा 9367 भट मोननानै सेथि मासिजों आवगायगासिनो दं 3302 भटजों बिथाङा लिड खालामगासिनो 19 नाम्बार सिडलि चिरां बियाबाव बिपिएफ दोलोनिफ्राय
पानिराम ब्रह्म बिथाङा 3,302 भटजों लिड खालामगासिनो। नैथियाव रनजित बसुमतारी बिथाङा UPPL दोलोनिफ्राय 6,665 भटजों नैथियाव दङ। सेथियाव BPF दोलोनिफ्राय पानिराम ब्रह्म गासै 9,367 भट मोननो हादों बिथाङा लिड खालामगासिनो। 3,302 भटजों बिथाङा सेकेन्ड राउन्डआव लिड खालामगासिनो दं। बिनि उनाव टंला तामुलपुर उदालगुरि मोनसे नायजोबगोन बयखौबो। दायो गासै बेसेबां मोनदों बेखौ नायग्रोनोसै खनसे। BJPआ 66, बापरे BJPआनो 66 मोननानै आवगायगासिनो। कंग्रेसआ 18टा, BPFआ 8, AGPआ 7, असम जातीय परिषद CPIआ मोनसे आरो झारखन्डनिफ्राय फैनाय पार्टिया मोनसे। दायो मोनसेबो पार्टिया देरहाथ'वाखै, लिडिंसो खालामगासिनो। दायो मोनाहालागैसो देरहाहैगोन। देरहानाया मोनसेबो गैया। BJP दोलोआ 66 मासियावहा लिडिं खालामगासिनो, कंग्रेसआ 18। बेखौ नायोब्ला BJP दोलोआनो नैथि राउन्डखौ नायोब्ला BJP दोलोआनो बांसिन मोनगासिनो दं। दायो BTCनिखौ नायनोसै। तामुलपुरनिखौ नायबायमोन, दायो मा सोलिगासिनो तामुलपुराव बेखौ नायनोसै। राउन्डआनो कमप्लिट जाया, सेकेन्ड राउन्डआ कमप्लिट जायाखै, फार्स्ट राउन्डआ जानानै थांबाय। बेयाव तामुलपुरनिफ्राय बिस्वजित दैमारि बिथाङानो बांसिन भट मोनगासिनो दं। गासै 5,290 भटजों बिस्वजित दैमारि बिथाङा तामुलपुर बियाबनिफ्राय लिड खालामगासिनो। सेकेन्डआव प्रमद बर' बिथाङा 2,913 भट मोननानै नैथियाव दङ। सेथियाव बिस्वजित दैमारि बिथाङानो बांसिन भट मोनगासिनो। फाइनालावसो गासै 18 मोनगोन। दायो बे फार्स्ट राउन्डजों जेबो माने डिसाइड जाथ'वा दायो। बिनि उनाव कमेन्ट खालामदों मानास उदालगुरिखौ नायनोसै दायो बिदिबा। बिनि उनाव मानासखौ नायगोन। लाइक खालामना होयोब्लानो जाबाय भिडिअखौ। गासै 1,100 नायगिरि बिथांमोना नायगासिनो, नाथाय 141 जोंल' बिथांमोना लाइक खालामदों। बेनिखायनो बयबो लाइक खालामना होयोब्लानो जाबाय आरो चेनेलखौ साबस्क्राइब खालामना होयोब्लानो जाबाय। बे चेनेलाव सानफ्रोम माने दैलि निउस फोसावो, नाथाय माखासे पार्सनेल खामानिनि थाखाय आङो सप्तासे जायो। उदालगुरिनिखौ नायनोसै दायो। आसामनि अनगायै दिनै केरेला प्रडिउसारि बे इउनियन टेरिटरि मोनसे, बेनि उनाव तामिलनाडु आरो वेस्ट बेंगल, बेयावबो बिसायख'थिनि साननाया सोलिगासिनो। वेस्ट बेंगलनिखौ बुंनो हायो। वेस्ट बेंगलाव BJPआ 46 मासिजों आवगायगासिनो। बेनि उनाव TMCनि एलायन्स बेयो 24 मासिजों आवगायगासिनो। आरो तामिलनाडुआव TVKआ बांसिन भट मोनगासिनो। बेयावहा केरेलायावहा INC, केरेलायाव कंग्रेस दोलोआ बांसिन भट मोनगासिनो। दायो जों आसामनिखौ नायनोसै। उदालगुरि बुंनायमोन न, उदालगुरिखौ नायग्रोनोसै। उदालगुरियावहा दिपेन बर' बिथांदों आरो रिहन दैमारिजों कन्टेस्ट जागासिनो। PCआव फैनो मोननायबा मोजां जागोन, नाथाय PCआव
इनभार्टारनि एसे प्रब्लेम जाना दङ आंनिया ओंखायनो आं पिसिआव फैयासै उदालगुरिया लास्टआव दङ 46 नं उदालगुरि थार्ड राउन्ड जानानै थांबाय रिहन दैमारि बिथाङानो बांसिन भट मोनगासिनो उदालगुरिनिफ्राय गासै 14,270 भटजों रिहन दैमारि बिथाङा सेथि मासियाव दङ नैथियाव दिपेन बर' बिथाङा 8,367 भट मोननो हादों उदालगुरिनिफ्राय रिहन दैमारि बिथाङानो बांसिन भट मोननानै सेथियाव दङ गासै 5,903 भटजों बिथाङा लिडिं खालामगासिनो बिपिएफ दोलोनिफ्राय रिहन दैमारि बिथाङा बिनि उनाव थार्ड राउन्डआव जानानै थांबाय उदालगुरियाव थार्ड राउन्डआव रिहन दैमारि बिथाङानो बांसिन भट मोनगासिनो बिनि उनाव कमेन्ट खालामदों दिग्गेजुलिनिखौ नायनोसै दायो बिदिब्ला गोबां इन्डिपेन्डेन्ट केन्डिडेट आरो बिजेपिनि फ्राय गोबां कन्ट्रभार्सि जानानै थांबाय उदालगुरियाव गारि बुख्रुबलायनाय जादोंमोन नायनोसै दायो दिग्गेजुलिनिखौ सोर बांसिन आवगायगासिनो दं 65 नं दिग्गेजुलियाव फार्स्ट राउन्डआनो कमप्लिट जायाखै दिग्गेजुलिनिफ्राय अनसुमा बसुमतारी बिथाङा इन्डिपेन्डेन्ट गेलेदों आरो बिजेपिनिफ्राय दङ अशोक सिंगाल फार्स्ट राउन्डआ कमप्लिट जाखांनायनि उनाव दिग्गेजुलिनि रिजाल्टखौ फार्स्ट राउन्डनि रिजाल्टखौ मोनथिनो मोनगोन नाथाय दायो फार्स्ट राउन्डआ कमप्लिट जायाखै बेनिखायनो नेक्स्ट कमेन्ट खालामनो नोंथांमोना बबे बियाबनिखौ नायनो नांगौ बिथाङा मानासनि कमेन्ट खालामदों मानासनिखौ नायनोसै दायो मानासआ एमआव थागोन मानास 41 नं मानास सेकेन्ड राउन्डआ जानानै थांबाय बिपिएफ दोलोनिफ्राय थानेश्वर बसुमतारी बिथाङानो बांसिन भट मोननानै दङ गासै 8,609 भट मोननानै थानेश्वर बसुमतारी बिथाङा थि मासियाव दङ नैथियाव जोंस्रां ब्रह्म फैलाजे बरगयारी बिथाङा गेलेदों बिथाङा गासै 5,595 भट मोननानै नैथियाव दङ नाथाय बिपिएफ दोलोनिफ्राय थानेश्वर बसुमतारी बिथाङा 3,000 भट बांसिन मोननानै लिडिं खालामगासिनो दं अके बिनि उनाव कमेन्ट खालामना खोन्थाहर नोंथांमोना मीना दैमारि बिथाङा रिहन दैमारि जिन्दाबाद होनना बुंदों नाथाय रिहन दैमारि बिथाङानो बांसिन भट मोनगासिनो बिनि उनाव गरेस्वर मासबाद कमेन्ट खालामदों बिरसन बसुमतारी बिथाङा मासबाद कमेन्ट खालामदों बेनिखायनो दायो मासबाद बियाबखौ नायनोसै टटेल बिजेपिआ 71 मासियावहा लिडिं खालामगासिनो कंग्रेसआ 21 बिपिएफ मोनगु एजिपिआ 7 एआइइउडिएफआ 2 दायो मासबादनिखौ नायनोसै 1100 नायगिरि बिथांमोना नायगासिनो बेनिखायनो लाइक खालामना होयोब्लानो जाबाय 300 जनल' लाइक खालामदों दायो
मासबादनिफ्राय BPF-निफ्राय रिहन दैमारि बिथाङा गेलेदों। UPPL-निफ्राय सरन बर' बिथाङा गेलेदों। सरि। आदसा मासबादावहा झारखन्डनि पार्टियासो बांसिन भट मोनगासिनो। सरन बर' बिथाङाबो हायाखै। झारखन्ड मुक्ति मर्चानिफ्राय प्रीति रेखा बारला बिथाङा मासबाद BF-निफ्राय बांसिन भट मोननानै आवगायगासिनो। सरन बर' बिथाङाबो हायाखै। सरन बर' बिथाङा सासे केबिनेट मिनिस्टारमोन आरो BTC-नि EM। थामथियाव रबिन्द्र बसुमतारी बिथाङा 2968 भट मोनदों। सेथियाव झारखन्ड मुक्ति मर्चानिफ्राय 12847 भट मोननानै सेथियाव आवगायगासिनो दं। झारखन्डनिफ्राय फैनाय पार्टिया मासबादावहा। नैथियाव सरन बर' बिथाङा 12389 भट मोनदों। झारखन्ड मुक्ति मर्चानिफ्राय प्रीति रेखा बारला बिथाङा 458 बांसिन भट मोननानै लिडिं खालामगासिनो दं मासबाद BF-निफ्राय। 47 नं मासबाद BF-निफ्राय। बिनि उनाव कमेन्ट खालामना खोन्थाहरदो। बाक्सानिखौ नायनो थिनदों। बेनिखायनो दायो बाक्सानिखौ नायनोसै। एसे लासै लासै बुंदों आङो, मानो होनब्ला गोबां हारला जायो। मासबादनिखौ नायखांबाय, बेनिखायनो दायो बाक्सानिखौ नायनोसै। बाक्सानिफ्राय BPF दोलोनिफ्राय मानेस्वर ब्रह्म बिथाङानो बांसिन भट मोननानै आवगायगासिनो। गासै बिथाङा 11,530 भट मोनदों। 8,982 भट बांसिन मोननानै बिथाङा लिडिं खालामगासिनो दं। नैथियाव राकेश ब्रह्म बिथाङा 2548ल' मासि मोननो हादों। सेकेन्ड राउन्डआ जानानै थांबाय। सेकेन्ड राउन्डआव UPPL दोलोनिफ्राय राकेश ब्रह्म बिथाङा 2548ल' भट मोननो हादों। नाथाय BPF दोलोनिफ्राय मानेस्वर ब्रह्म बिथाङा 11,530 भट मोननो हादों। गासै बिथाङा 8,982 भट बांसिन मोननानै सेथि मासियाव आवगायगासिनो दं। बाक्सानिखौ नायखांबाय। बिनि उनाव कमेन्ट खालामना खोन्थाहरदो नेक्स्ट बबेनिखौ नायनांगौ। नेक्स्ट चिरांनि कमेन्ट खालामदो। चिरां। दतमा, टंला, देबोरगाव। बुथाब बसुमतारी बिथाङा देवरगावनिखौ नायनो थिनदों। देवरगावनिखौ नायनो खावलायदों, बेनिखायनो दायो देवरगावनिखौ नायनोसै। आदसा देवरगावथ' गैया। देवरगावआथ' क'क्राझारसो। देवरगाव नङा, क'क्राझारसो। बेनिखायनो क'क्राझारनिखौ नायनोसै। देवरगावआ BTC-नि BFसो। फार्स्ट राउन्ड कमप्लिट जानो थांबाय। बेखौ सिउलि महिलारि बिथाङानो बांसिन भट मोनगासिनो दं। हाग्रामा महिलारि बिथांनि बिसि सिउलि महिलारि बिथाङा 5,692 भट मोननानै BPF दोलोनिफ्राय सेथि मासियाव लिडिं खालामगासिनो। नैथियाव लरेन्स इस्लारि बिथाङा 2,659 भट मोनदों UPPL दोलोनिफ्राय। आरो BPF दोलोनिफ्राय महिलारि बिथाङा
3,037 भट मोननानै याव लिडिं खालामगासिनो दं। बांसिन भट मोननानै माने 3,037 बांसिन भट मोननानै लिडिं खालामगासिनो दं। गासै भट मोनदों 5,692 बिथां सिबि महिलारिया। बिनि उनाव कंग्रेसनिफ्राय 703 ता भट मोननो हादों मानिक चन्द्र ब्रह्मा बिथाङा। बिनि उनाव कमेन्ट खालामना बावखुंग्रि जतिश ब्रह्म बिथाङा बावखुंग्रिनिखौ नायनो खावलायदों। दायो बेनिखायनो बावखुंग्रिनिखौ नायनोसै। बावखुंग्रि बे नङा बावखुंग्रि बावखुंग्रि 4 नाम्बार बावखुंग्रिनिफ्राय फार्स्ट राउन्डआ जानानै थांबाय। राजबंशी दैदेनगिरि रूपम चन्द्र रय बिथाङानो बांसिन भट मोनगासिनो। UPPL निफ्राय प्रतिभा ब्रह्म बिथाङा 2,012 ताल' भट मोननो हादों। नाथाय BPF दोलोनिफ्राय एबा NDA निफ्राय 4,189 भट मोननानै रूपम चन्द्र रय बिथाङा आवगायगासिनो दं। 2,177 बांसिन भट मोननानै BPF दोलोनिफ्राय रूपम चन्द्र रय बिथाङा लिडिं खालामगासिनो। BPF एबा NDA बिनि उनाव कमेन्ट खालामदो। बिजनि मानास रयसुमै सोरगियारि बिथाङा 41 नं मानासनिखौ नायनो खावलायदों। बेनिखायनो दायो मानासनिखौ नायनोसै। मानास 41 नं मानास। मानासनिफ्राय सेकेन्ड राउन्ड जानानै थांबाय। BPF दोलोनिफ्राय थानेश्वर बसुमतारी बिथाङानो बांसिन भट मोननानै आवगायगासिनो दं। बिथाङा आरो नैथियाव फैलाजे बरगयारी एबा जोंस्रां ब्रह्म बिथाङा नैथियाव दङ। BPF दोलोनिफ्राय थानेश्वर बसुमतारी बिथाङा गासै 8,619 भट बांसिन मोननानै BPF बिथाङा लिडिं खालामगासिनो दं। जोंस्रां ब्रह्म बिथाङा गासै 5,595 भट मोननो हादों। नैथियाव दङ फैलाया। आरो कमेन्ट खालामदो नेक्स्ट बबेनिखौ नायनो नांगौ। गासै 700 नायगिरिफोरा नायगासिनो। बेनिखायनो लाइकआ अनलि 300। बेनिखायनो बयबो लाइक खालामना होयोब्लानो जाबाय। आरो चेनेलखौ साबस्क्राइब खालामना लायोब्लानो जाबाय। सानफ्रोमबो गोनां खौरां मोनबाय थायो बे चेनेलनि गेजेरजों। तामुलपुर कमेन्ट खालामदों सदिप मुसाहारि आरो माधा बर' बिथांमोना तामुलपुरखौ कमेन्ट खालामदों। बेनिखायनो दायो तामुलपुरखौ नायनोसै। निफ्राय बिश्वजित दैमारी आरो BTC गाहाय प्रमद बर' बिथांनि गेजेराव कन्टेस्ट सोलिगासिनो। तामुलपुरा थियाव थागोन। तामुलपुर 47 नं तामुलपुरनिफ्राय फार्स्ट राउन्डआ जानानै थांबाय। बिश्वजित दैमारी बिथाङानो बांसिन भट मोननानै आवगायगासिनो दं NDA निफ्राय एबा BJP दोलोनिफ्राय।
गासै 5290 भट मोननानै BJP दोलोनिफ्राय बिश्वजित दैमारि बिथाङा सेथियाव मासियाव लिडिं खालामगासिनो गासै 2377 बांसिन भट मोननानै BJP दोलोनिफ्राय बिश्वजित दैमारि बिथाङा लिडिं खालामगासिनो नैथियाव प्रमद बर' बिथाङा 2913 भट मोननो हादों UPPL दोलोनिफ्राय आरो कंग्रेसनिफ्राय राफेल दैमारि बिथाङाबो 1782 भट मोननो हादों BJP दोलोनिफ्राय 43 नं तामुलपुर बियाबनिफ्राय बिश्वजित दैमारि बिथाङा बांसिन भट मोननानै आवगायगासिनो दं बेनि उनाव कमेन्ट धिकियाजुलिनिया फार्स्ट राउन्डआव कमप्लिट जायाखैमोन बेनिखायनो धिकियाजुलिनिखौ दसे थानानै नायगोन कमेन्ट खालामनानै खोन्था नोंथांमोना बबेनिखौ नायनो नांगौ बाक्सा अजय बर' बिथाङा बाक्सानिखौ नायनो खावलायदों दायो बाक्सानिखौ नायनोसै बाक्सा ब्रह्म UPPL निफ्राय दङ आरो BPF निफ्राय बाक्सा 42 नं बाक्सा BPF निफ्राय मनेश्वर ब्रह्म बिथाङानो बयनिख्रुइ बांसिन भट मोनदों गासै बिथाङा 16625 भट मोननो हादों मनेश्वर ब्रह्म बिथाङा नाथाय राकेश ब्रह्म UPPL दोलोनिफ्राय अनलि 5068ल' भट मोननो हादों थार्ड राउन्ड जानानै थांबाय बाक्सानिफ्राय मनेश्वर ब्रह्म BPF दोलोनिफ्राय बांसिन भट मोननो हादों 11557 भट बांसिन मोननानै BPF दोलोनिफ्राय मनेश्वर ब्रह्म बिथाङा लिडिं खालामगासिनो दं टटेल भट 16,000 आरो लिडिं खालामगासिनो 11,557 भटजों BPF दोलोनिफ्राय मनेश्वर ब्रह्म बिथाङा आरो नेक्स्ट कमेन्ट खालामना खोन्थाहर बावखुंग्रिनिखौ नायनो थिनदों दतमानिखौ बावखुंग्रिनिखौ दाहायसो नायखांनायमोन बावखुंग्रियावहा राय बिथाङानो बांसिन भट मोनगासिनो UPPL निफ्राय प्रतिभा ब्रह्म बिथाङा नैथियाव दङ खिन्थु रूपम चन्द्र राय बिथाङा बांसिन भट मोनदों उदालगुरिनिखौ नायनो थिनदों उदालगुरिनिखौ नायनोसै दायो गासै BJPआ 74 कंग्रेसआ 23 AGPआ 40 गासै BJPआनो बांसिन मोनगासिनो दायो टटेल आसामनिखौ बुंनो थाङोब्ला BTCनि उदालगुरिनिखौ नायनोसै दायो ब्रैजिद' नं उदालगुरि 4 राउन्ड जानानै थांबाय रिहन दैमारि बिथाङा 18,480 भटजों बयनिख्रुइ बांसिन भट मोननानै BPF दोलोनिफ्राय रिहन दैमारि बिथाङा लिडिं खालामगासिनो दं गासै 6,920 बांसिन भट मोननानै लिडिं खालामगासिनो UPPL दोलोनिफ्राय दिपेन बर' बिथाङा 11,560 मोननो हादों कंग्रेसनिफ्राय सुरेन दैमारि बिथाङा 2,424 भट मोननो हादों आरो इन्टारनेसनेल भट इन्टारनेसनेलनिफ्राय 844 इउनिक बसुमतारी बिथाङा मोननो हादों नटा एबा रावनोबो भट होयैफोरा 694 उदालगुरिनिफ्राय रिहन दैमारि बिथाङा बांसिन भट मोननानै दं गासै 6,920 भट लिडिं खालामगासिनो दं बांसिन भट मोननानै माने 6,920 बांसिन भट मोननानै रिहन दैमारि बिथाङा BPF दोलोनिफ्राय लिडिं खालामगासिनो दं माबाफोर बुंनायाव मिस्टेक जायोब्ला निमाहा होयोब्लानो जाबाय
मानोना बयबो मिथिखायो बबे सोर बबे पार्टिखौ एसे बुंफ्लांनोबो हागौ आं उल्टा पुल्टा, नाथाय बयबो मिथिखायो सोर बबे पार्टिनि। दिपेन बर' बिथाङा नैथियाव दङ 11,560 भट मोननानै 4 राउन्ड जानानै थांबाय। उदालगुरि 42 नं उदालगुरि ST समस्तिनिफ्राय। बिनि उनाव कमेन्ट खालामना खोन्थाहरदो बबेनिखौ नायना नांगौ। प्रसाद बसुमतारी बिथाङा दतमानिखौ नायनो थिनदों, बेनिखायनो दायो दतमानिखौ नायनोसै। दतमाया डिआव थागोन। 2 नं दतमा। दतमानिफ्राय रबिराम नार्जारि बांसिन भट मोनगासिनो, सेकेन्ड राउन्ड जानानै थांबाय। गासै 13टा राउन्ड जागोन दतमानिफ्राय, सेकेन्ड राउन्ड जानानै थांबाय। रबिराम नार्जारि बिथाङानो बांसिन भट मोनगासिनो, गासै 6,293 भट मोननानै रबिराम नार्जारि बिथाङानो बांसिन भट मोनदों। राजु कुमार नार्जारि बिथाङा UPPL दोलोनिफ्राय 4,104 भट मोनदों, नाथाय BPF दोलोनिफ्राय रबिराम नार्जारि बिथाङा 2,219 बांसिन भट मोननानै लिडिं खालामगासिनो दं। कंग्रेसनिफ्राय बिरखां बर' बिथाङा 2,143 भट मोननो हादों। आरो इन्डिपेन्डेन्ट फुंखा ब्रह्म बिथाङा 348। बिनि उनाव आरो सासे इन्डिपेन्डेन्ट रनन्जय नार्जारि बिथाङा 164। दतमा 2 नं दतमानिफ्राय रबिराम नार्जारि बिथाङा लिडिं खालामगासिनो। बिनि उनाव कमेन्ट कारिना ब्रह्म देवरगाव नङा, क'क्राझारसो। लखिमपुरनिफ्रायबो कमेन्ट खालामदों। लखिमपुरखौ दा नायगोन र'। जायख्लं बिथाङा 40 रुपिस सुपार सेट खालामदों, बेनिखाय बिथांखौ थेंक इउ। जेबो नाङा, खालि प्रमद बर' बिथाङा जेननांगौ होनना बुंदों बिथाङा। मा बुंगोन आं दा। प्रमद बर' बिथाङा सेकेन्ड राउन्ड ना थार्ड राउन्ड सोलिगासिनोमोन। तामुलपुरनिफ्राय बिस्वजितआ बांसिन भट मोनगासिनो मोननायालाय। दायो लास्ट राउन्डहालागैसो मिथिसिगोन। दा जेबो बुंनो हाथ'वा। दायो माने बांसिन राउन्ड वाइज बांसिन सोर भट मोनगासिनो बेखौल'सो बुंनो हायो। लिडिं खालामगासिनो नंगौ, जायनो बांसिन लिडिं खालामो बेनो देरहाहैखायो उनहालागै। बेनिखायनो माने फाइनेलखौ बुंनो हाथ'वा, माने बुङैया मोजां आरो। कारिना ब्रह्म क'क्राझाराव शिउलि महिलारि बिथाङा बांसिन भट मोननानै आवगायगासिनो दंमोन फार्स्ट राउन्डआव। दाहाय नायनाय कुसु मुसाहारि बिथाङा बावखुंग्रिनिखौ नायलाय आदा होनना बुंदोंमोन। बावखुंग्रियाव रुपम चन्द्र रय बिथाङा बांसिन भट मोनगासिनो दायो NDA एबा BPFनिफ्राय। बिथाङा सासे जोबोद डेन्जार राजबंसि दैदेनगिरि। बिथांनि हिस्ट्रिया खात्रा। बर'फोरखौ भट रायोमोन बिथाङा। नेक्स्ट कमेन्ट
बाक्सा आरो मुसलपुरनिखौ नाय पंकज ब्रह्म बाक्सायाव पानिराम ब्रह्म बिथाङा बांसिन भट मोनगासिनो आरो सलपुरथ' नङा तामुलपुरसो सिडली चिरां मासबादनिखौ नायनो खावलायदों मासबादावहा झारखन्डनिफ्राय फैनाय पार्टियासो लिडिं खालामगासिनो मासबादाव दिन्थिना नोंथांमोननो मासबादाव सरन बर' बिथाङाबो हानायखौ लिडिं खालामबाय झारखन्ड मुक्ति मर्चा पार्टियासो लिड खालामगासिनो 4 राउन्ड जानानै आदसा सोलायबाय मासबादनिफ्राय 4 राउन्ड जानानै थांबाय सरन बर' बिथाङा 18,335 भट मोननानै आवगायगासिनो गासै 2,724 बांसिन भट मोननानै BPF दोलोनिफ्राय सरन बर' बिथाङा लिड खालामगासिनो नैथियाव झारखन्ड मुक्ति मर्चानि प्रीति रेखा बारला बिथाङा 15,611 भट मोनदों थामथियाव UPPL only 3,360 भट मोननो हादों UPPL निफ्राय रबिराम बसुमतारी बिथाङा बेनि उनाव कमेन्ट पर्बतजरा 5 नम्बर पर्बतजरानिखौ नायनोसै दायो PQRST P पर्बतजरा 5 नम्बर पर्बतजरा फार्स्ट राउन्ड जानानै थांबाय पर्बतजरानिफ्राय कंग्रेसनिफ्राय मोहम्मद आशराफुल इस्लाम शेख बिथाङा बांसिन भट मोनगासिनो नैथियाव BPF निफ्राय रिजल कारिम बिथाङा आरो थामथियाव AIUDF गासैबो मुस्लिम केन्डिडेट पर्बतजरायाव कंग्रेसनिफ्राय बांसिन भट मोनगासिनो पर्बतजरायाव नेक्स्ट सिडली चिरांखौ नायनो खावलायदों सिडलीया सियाव थागोन सिडली ABC सिडली चिरां क'क्राझार 16 नम्बर चिरां आच्छा बेथ' चिरां नङा ढेकियाजुलिनिखौ नायफैनो खावलायदों ढेकियाजुलिनिखौ नायनोसै दायो 65 नम्बर ढेकियाजुलि फार्स्ट राउन्ड जानानै थांबाय BJP निफ्राय अशोक सिंघाल बिथाङानो बांसिन भट मोनगासिनो अशोक सिंघाल बिथाङा 4,912 भट मोनदों BJP दोलोनिफ्राय नैथियाव कंग्रेसनिफ्राय बाटास अरां बिथाङा 1,682 भट मोनदों थामथियाव इन्डिपेन्डेन्ट अनसुमा बसुमतारी बिथाङा 596 भट मोनदों ढेकियाजुलियाव अशोक सिंघाल बिथाङा लिडिं खालामगासिनो गासै 3,230 भटजों बिनि उनाव नेक्स्ट
जालुकबारी मामानि पार्टी मामानि बियाबखौ नायनोसै बिदिबा जालुकबारी मामायाथ' लिड खालामखागोन बेथ' खाथांखा जालुकबारिया जेआव थागोन जालुकबारी फार्स्ट राउन्ड हेमन्त बिश्व शर्मा बिथाङानो बांसिन मोननानै दङ दासान्दि 5,989 भटजों हेमन्त बिश्व शर्मा बिथाङानो बांसिन भट मोनदों नैथियाव कंग्रेसनिफ्राय अनलि 1010 आरो सासे इन्डिपेन्डेन्ट 101 भट मोनदों जालुकबारिनिफ्राय हेमन्त बिश्व शर्मा बिथाङानो बांसिन भट मोनदों गासै 4,979 बांसिन भट मोननानै लिडिं खालामगासिनो दं बिनि उनाव नेक्स्ट गोबां कमेन्ट फैदों बबे मोनसेखौ नायनो जागासिनो दिकेजोलिनिखौ नायखांबाय दिकेजोलियाव अशोक सिंघाल बिथाङानो बांसिन भट मोनगासिनो निजिमा ब्रह्म बिथाङा गसाइगावथ' सोरबा बिथांमोना बिटिसिनि बियाबखौसो लिरगासिनो बिटिसिनि नङा बियो एमएलए बियाबनिसो नालाय बिटिसिनिया बेयावहा थाया सोलिगासिनो हेमन्त बिश्व शर्मा बिथाङा बांसिन फार्स्ट राउन्डआव सिडली चिरांनिखौ नायनोसै सिडली चिरां 19 नाम्बार सिडली चिरां थार्ड राउन्ड जानानै थांबाय पानिराम ब्रह्म बिपिएफ दोलोनिफ्राय बांसिन भट मोननो हादों बिथाङा 14,223 भट मोननानै फार्स्ट बांसिन भट मोननानै सेथि मासियाव लिडिं खालामगासिनो गासै 3,868 बांसिन भट मोनदों बिपिएफ दोलोनिफ्राय पानिराम ब्रह्म बिथाङा इउपिपिएल दोलोनिफ्राय रनजित बसुमतारी बिथाङा 10,370 भट मोनदों थांबाय थार्ड राउन्डनि बे गुवाहाटी सेन्ट्रेलनिखौ नायनोसै बिदिबा गुवाहाटी सेन्ट्रेल सेकेन्ड राउन्ड जानानै थांबाय बिजेपिनिफ्राय बिजय कुमार गुप्तायानो बांसिन भट मोनदों 10,582 भट मोननानै बिजेपि दोलोनिफ्राय गुवाहाटी सेन्ट्रेलनिफ्राय सेकेन्ड राउन्डआव बिजेपिनिफ्राय बांसिन भट मोनदों एजिपि आसाम जातीय परिषदनिफ्राय कुंकी चौधुरी बिथाङा नैथियाव दङ 7,603 भट मोननो हादों कुंकी चौधुरी बिथाङा गुवाहाटी सेन्ट्रेलाव बिजेपिया बांसिन भट मोनगासिनो बिनि उनाव नेक्स्ट तामुलपुर कमेन्ट खालामदों दिपेन नार्जारी बिथाङा तामुलपुरखौ नायनोसै तामुलपुराव सेकेन्ड राउन्ड जानानै थांबाय बिश्वजित दैमारी बिथाङानो बांसिन भट मोनगासिनो बिजेपि दोलोनिफ्राय
958 भट मोननानै बिजेपिनिफ्राय बिश्वजित दैमारी बिथाङा लिडिं खालामगासिनो। प्रमद बर' बिथाङा 6196 भट मोननो हादों। बिजेपि दलनिफ्राय बिश्वजित दैमारी बिथाङा 2762 बांसिन भट मोननानै लिडिं खालामगासिनो दं। सेकेन्ड राउन्ड 43 नं तामुलपुर बियाबनिफ्राय। बिनि उनाव नेक्स्ट कमेन्ट बिजनीनिखौ नायनो खावलायदों। मिनिसाद नार्जारी बिथाङा बिजनीनिखौ नायनोसै दायो। बिजनी बिजनी 20 नं बिजनी फार्स्ट राउन्ड जानानै थांबाय। बिजेपिनिफ्राय अरूप कुमार दे बिथाङानो बांसिन भट मोनदों। बांसिन माने अनलि मोनब्रैल' भट मोननानै लिडिं खालामगासिनो फार्स्ट राउन्डआव बिजेपि दलनिफ्राय बिजनीआव। नैथियाव UPPL दलनिफ्राय कमल सिंह नार्जारी बिथाङा 9198 भट मोनदों। नाथाय अरूप कुमार दे बिथाङा 2202 भट मोननानै बिजेपि एबा NDA निफ्राय लिडिं खालामगासिनो दं। फार्स्ट राउन्ड 20 नं बिजनी बियाबनिफ्राय। बिनि उनाव नेक्स्ट अरूप कुमार दे बिथाङानो बांसिन भट मोनदों बिजनीआव। बिजेपि दलनिफ्राय। बिनि उनाव राङापारा नायनो खावलायदों। रानि सोरगियारि बिथाङा राङापारानिखौ नायनोसै बिदिबा BTC नि बाहेरनि। राङापारा 68 नं राङापारा। बिजेपि दलनिफ्राय कृष्ण कमल तान्ती बिथाङानो बांसिन भट मोनगासिनो। गासै 5455 भट मोननानै बिजेपि दलनिफ्राय 68 नं राङापारायाव लिड खालामगासिनो दं। फार्स्ट राउन्ड जानानै थांबाय। कंग्रेसनिफ्राय कार्तिक चन्द्र कुर्मी बिथाङा गेलेदों। बिनि उनाव झारखन्ड मुक्ति मोर्चानिफ्राय 9945 मेथ्यू पप नवा बिथाङा। राङापारानिफ्राय कृष्ण कमल तान्ती बिथाङा बिजेपिनिफ्राय बांसिन भट मोननानै आवगायगासिनो दं। गासै 3742 बांसिन भट मोननानै आवगायगासिनो दं। 68 नं राङापारानिफ्राय फार्स्ट राउन्ड जानानै थांबाय। नेक्स्ट भेरगाव कमेन्ट खालामदों। भेरगावआथ' BTC निसो। दिकेजलिनिखौ नायबा दिकेजलिया अशोक सिंगलानो बांसिन भट मोनगासिनो। दतमानिखौ नायनो खावलायदों अन्जना राभा बिथाङा। ओंखायनो दतमानिखौ नायनोसै दायो। दतमा दतमा 2 नाम्बार दतमा। रबिराम नार्जारी BPF दलनिफ्राय थार्ड राउन्ड जानानै थांबाय। गासै 9754 भट मोननानै रबिराम नार्जारी बिथाङानो बांसिन भट मोनगासिनो दतमानिफ्राय। सेकेन्डआव जुकुमार नार्जारी बिथाङा 6470 भट मोनदों UPPL दलनिफ्राय। BPF निफ्राय रबिराम नार्जारी बिथाङा गासै 3284 बांसिन भट मोननानै दतमा खालामगासिनो थार्ड राउन्डआव। बिनि उनाव नेक्स्ट
बिनि उनाव नेक्स्ट कार्बि आंलंनिफ्रायबो कमेन्ट खालामदों कार्बि आंलं दिफु कार्बि आंलंनिखौ नायनोसै बिदिबा दिफुनिखौ गोबां बर'फोर थायो नालाय बेयावबो कार्बि आंलं दिफु कार्बि आंलं दिफु बारा बांद्राय बिटिसिनि बाहेरनिखौ बारा खबर लानाय जाया दिफु सेकेन्ड राउन्ड जानानै थांबाय बिजेपिनिफ्राय निस' तेरां पि बिथाङानो बांसिन भट मोनगासिनो दिफुनिफ्राय कार्बि आंलं दिफुनिफ्राय बिजेपि दोलोनिफ्राय निस' तेरां पि बिथाङानो बांसिन भट मोनगासिनो गासै 10,002 भट होननानै बिजेपि दोलोनिफ्राय दिफु सेकेन्ड राउन्ड 110 नाम्बार दिफुनिफ्राय बिजेपि दोलोनिफ्राय निफु तेरांपि बिथाङानो आवगायगासिनो दं बेनि उनाव नेक्स्ट रानि बर' बिथाङा बाक्सानियालाय ना खावलायदों बाक्सानिखौ नायनोसै बिदिबा बाक्सानियाव मा सोलिगासिनो बाक्सानिखौ नायखांबायमोन बाक्सायाव बिपि फान देरहानानै दंमोन माने लिडिं खालामगासिनो दंमोन बेनिखायनो बाक्साखौ नायनोसै दायो बाक्सा 42 नं बिटिसि बाक्सा 4 राउन्ड जानानै थांबाय मनेश्वर ब्रह्म बिथाङानो बयनिख्रुइ बांसिन भट मोनगासिनो गासै 21,298 भट मोनदों बिपिएफ दोलोनिफ्राय मनेश्वर ब्रह्म बिथाङा इउपिपिएल दोलोनिफ्राय राकेश ब्रह्म बिथाङा अनलि 7,365 भट मोननो हादों 4 राउन्ड जानानै थांबाय जोबोद बुरजा भट मोनदों मनेश्वर ब्रह्म बिथाङा बिपिएफ दोलोनिफ्राय जानानै थांबाय बाक्सानिफ्राय बिपिएफ दोलोआ बयनिख्रुइ बांसिन भट मोनगासिनो नेक्स्ट तामुलपुरखौ नायनोसै बिनि उनाव उदालगुरियाव थांसै उदालगुरिखौ बांसिन गोबां कमेन्ट खालामदों तामुलपुरखौबो कमेन्ट खालामदों तामुलपुरखौ नायगोन बिनि उनाव उदालगुरियाव थांगोन बिनि उनाव माजबाद तामुलपुरखौ नायनोसै बिदिब्ला तामुलपुर 43 नं बिटिसि तामुलपुर थार्ड राउन्ड जानानै थांबाय बिजेपि दोलोनिफ्राय बिश्वजित दैमारी बिथाङानो बयनिख्रुइ बांसिन भट मोननानै आवगायगासिनो दं गासै बिश्वजित दैमारी बिथाङा बिजेपि दोलोनिफ्राय 15,291 भट मोननानै बिजेपि दोलोनिफ्राय बिश्वजित दैमारीयानो बांसिन भट मोनगासिनो नैथियाव प्रमद बर' बिथाङा 8,559ल' भट मोननो हादों बिश्वजित दैमारी बिथाङा बिजेपि दोलोनिफ्राय 6,732 बांसिन भट मोननानै बाक्सानिफ्राय तामुलपुरनिफ्राय लिडिं खालामगासिनो गासै थार्ड राउन्ड जानानै थांबाय बिनि उनाव उदालगुरियाव थांसै बाक्सायाव बिश्वजित दैमारी बिथाङानो बांसिन भट मोनगासिनो बिनि उनाव उदालगुरि 46 नं उदालगुरि 5 राउन्ड जानानै थांबाय बिपिएफ दोलोनिफ्राय रिहन दैमारी बिथाङानो 22,730 भट मोननानै बिपिएफ दोलोनिफ्राय आवगायगासिनो सेकेन्डआव दिपेन बर' 14,864 नैथियाव दङ नाथाय बिपिएफ दोलोनिफ्राय रिहन दैमारी बिथाङा 7,866 बांसिन भट मोननानै उदालगुरि एसटि समष्टिनिफ्राय लिडिं खालामगासिनो गासै 2,800 नायगिरि बिथांमोना लाइभ नायगासिनो
बेनिखायनो बयबो लाइक खालामना होयोब्लानो जाबाय अनलि 700 जनल' लाइक खालामदों बेनिखायनो लाइकखौ जायफोरा नायगासिनो बिथांमोना अननानै लाइक खालामना होयोब्लानो जाबाय आरो चेनेलाव गोदानै फैदोंब्ला दिनैसो फैदोंब्ला चेनेलखौ साबस्क्राइब खालामना लायोबानो जाबाय मानोना बे चेनेलाव सानफ्रोमबो गोनां फुंनि समाव दायो नेक्स्ट माजबादनिखौ नायनोसै माजबादनिफ्राय सरन बर' बिथाङा लिडिं खालामगासिनो दंमोन सेकेन्ड राउन्डआव फार्स्ट राउन्डआवहा थार्ड राउन्डआवहा आच्छा मानासनि भैयासो फैबाय माजबाद नङा मानासाव थार्ड राउन्ड जागासिनो थानेस्वर बसुमतारी बिथाङा BPF दोलोनिफ्राय बांसिन भट मोनगासिनो UPPL दोलोनिफ्राय जोंस्रां ब्रह्म बिथाङा नैथियाव दङ UPPL निफ्राय जोंस्रां ब्रह्म एबा फैलाजे बरगयारी बिथाङा 112 भट मोननो हादों आरो BPF दोलोनिफ्राय थानेस्वर बसुमतारी बिथाङा 13,868 भट मोननो हादों गासै आरो 7,756 बांसिन भट मोननानै BPF दोलोनिफ्राय थानेस्वर बसुमतारी बिथाङा लिडिं खालामगासिनो मानास समस्तिनिफ्राय 41 नं मानास समस्तिनिफ्राय थार्ड राउन्डआ जानानै थांबाय बेनि उनाव नेक्स्ट माबाखौ नायनो बुंदोंमोन मा बुंनो माजबादनि उनाव क'क्राझाराव थांसै क'क्राझारखौबो गोबां कमेन्ट खालामगासिनो बेनिखायनो माजबादखौ नायनानै क'क्राझाराव थांसै माजबाद माजबाद 47 नं माजबाद 6 राउन्ड जानानै थांबाय सरन बर' बिथाङानो बांसिन भट मोनगासिनो माजबादनिफ्राय गासै 28,854 भट मोननानै सरन बर' बिथाङा सेथि मासियाव लिडिं खालामगासिनो प्रिति रेखा बारला बिथाङा नैथियाव दङ गासै 22,029 भट मोनदों आरो UPPL निफ्राय रबिन्द्र बसुमतारी बिथाङा अनलि 5,000 भट मोनदों माजबादनिफ्राय सरन बर' बिथाङा BPF दोलोनिफ्राय 6,825 बांसिन भट मोननानै लिडिं खालामगासिनो 47 नं माजबाद बियाबनिफ्राय नेक्स्ट बावखुंग्रि अके बिदिब्ला दायो बिनि उनाव बावखुंग्रियाव थांसै क'क्राझाराव सिबि महिलारि बिथाङा लिडिं खालामगासिनो फार्स्ट राउन्डआव दायो मा सोलिगासिनो नायनोसै क'क्राझार 3 नाम्बार क'क्राझार फार्स्ट राउन्डआव दाबो फार्स्ट राउन्ड जानानै थांबाय सेकेन्ड राउन्डआव दाबो जायाखै कमप्लिट जायाखै बेनिखायनो सिबि महिलारि बिथाङानो बांसिन भट मोनगासिनो क'क्राझारनिफ्राय बिनि उनाव नेक्स्ट बावखुंग्रि सेकेन्ड राउन्ड जानानै थांबाय बावखुंग्रियाव रुपम चन्द्र रय BPF दोलोनिफ्राय एबा NDA निफ्राय रुपम चन्द्र रय बिथाङानो बांसिन भट मोनगासिनो गासै 8,494 भट मोननो हादों बावखुंग्रिनिफ्राय रुपम चन्द्र रय बिथाङा सेकेन्ड राउन्ड जानानै थांबाय नैथियाव साफालि माराक बिथाङा कंग्रेसनिफ्राय 4,505 भट मोननो हादों BPF निफ्राय रुपम चन्द्र रय बिथाङा नैथि राउन्ड जानानै थांबाय माने 3,987 बांसिन भट मोननानै बावखुंग्रि समस्तियाव रुपम चन्द्र रय बिथाङा लिड खालामगासिनो दं गासै 3,200 नायगिरि बिथांमोना लाइभ नायगासिनो लाइकआ 1K बो जायाखै बेनिखायनो अननानै 1K खालामना होयोब्लानो जाबाय लाइकखौ आरो 20 जन नायगिरि बिथांमोना लाइक खालामोब्लानो 1K लाइक जागोन बेनिखायनो 1K लाइक खालामना होयोब्लानो जाबाय नेक्स्टआव
क'क्राझारनिखौ नायबाय क'क्राझारनिया शिउलि महिलारि हाग्रामा महिलारि बिथांनि बिसि शिउलि महिलारि बिथाङानो BPF दोलोनिफ्राय लिड खालामगासिनो नेक्स्ट बावखुंग्रिनिखौ नायबाय बावखुंग्रिनिया नै सोलिगासिनो बावखुंग्रिनि बियो रुपम चन्द्र रय बिथाङानो बांसिन भट मोनगासिनो BPF एबा ND निफ्राय गसाइगाव सिडली चिरांनिखौ दासो सिडली चिरां बिदिबा सिडली चिरांखौ नायनोसै सिडली चिरां फर राउन्ड जानानै थांबाय सिडली चिराङाव नाथाय फर राउन्डआव दासिम पानिराम ब्रह्म बिथाङा BPF दोलोनिफ्राय बयनिख्रुइ बांसिन भट मोननानै आवगायगासिनो गासै 208 भट मोननानै पानिराम ब्रह्म बिथाङा BPF दोलोनिफ्राय लिड खालामगासिनो नैथियाव UPPL दोलोनिफ्राय बिथाङा गासै 14,512 भट मोननानै नैथियाव दङ नाथाय BPF दोलोनिफ्राय पानिराम ब्रह्म बिथाङा 3,696 बांसिन भट मोननानै लिडिं खालामगासिनो बिनि उनाव थामथियाव कंग्रेस 800 भट बिनि उनाव भटार्स पार्टी इन्टारनेशनेल बियो बानिमा ब्रह्म बिथाङा 400 बिनि उनाव नटायाव 576 मानसिफोरा भट होदों माने नटा माने बिथांमोना रावबो पार्टिखौ मोजां मोना सिडली चिरां 19 नं सिडली चिरांनिफ्राय 4 राउन्डआ जानानै थांबाय BPFनिफ्राय पानिराम ब्रह्म बिथाङानो बांसिन भट मोननानै आवगायगासिनो नेक्स्ट कमेन्ट बिजनि कमेन्ट बेनिखायनो बिजनिखौ नायनोसै दायो बिजनि 20 नं बिजनि सेकेन्ड राउन्ड जानानै थांबाय आच्छा बिजनियावहा UPPL दोलोनिफ्राय कमल सिंह नार्जारी बिथाङा सेकेन्ड राउन्डआव बांसिन भट मोननानै आवगायगासिनो UPPL दोलोनिफ्राय BJPनिफ्राय अरुण कुमार दे बिथाङा नैथियाव दङ गासै 4,646 भट मोननो हादों नाथाय UPPL दोलोनिफ्राय कमल सिंह नार्जारी बिथाङा 5,717 भट मोननानै सेथियाव लिडिं खालामगासिनो गासै कमल सिंह नार्जारी बिथाङा बांसिन भट मोननो हादों 1,069 UPPL दोलोनिफ्राय बिजनियाव UPPL दोआ लिडिं खालामगासिनो कमल सिंह नार्जारी बिथाङा नेक्स्ट इन्डिपेन्डेन्टबो गेलेदों बिजनिनिफ्राय इन्डिपेन्डेन्ट डिम्बेश्वर बर' बिथाङा 1,757 भट मोननो हादों बिनि उनाव कंग्रेसनिफ्राय राजात कान्ति साहा बिथाङाबो 1,400 भट मोननो हादों बिनि उनाव कालिलुर रहमान बिथाङा इन्डिपेन्डेन्ट गेलेदों बिथाङा 700 बिनि उनाव इन्डिपेन्डेन्ट आरोबाव नासिर उद्दिन खान बिथाङाबो 300 मेक्सिमाम बिनि उनाव कमल सिंह नार्जारी बिथाङा बिजनिनिफ्राय लिडिं खालामगासिनो नेक्स्ट कमेन्ट अके वेलकाम थेंक इउ खोन्थानायनि थाखाय अके बिनि उनाव गसाइगाव BTC गसाइगावथ' गैया गसाइगाव 1 नाम्बार गसाइगाव सेकेन्ड राउन्ड जानानै थांबाय 1 नाम्बार गसाइगावनिफ्राय सेकेन्ड राउन्ड जानानै थांबाय BPF दोलोनिफ्राय सभाराम बसुमतारी बिथाङा 6,451 भटजों बयनिख्रुइ बांसिन भट मोननानै गसाइगाव समस्तिनिफ्राय लिडिं खालामगासिनो
BPF दोलोनिफ्राय सभाराम बसुमतारी बिथाङा नैथियाव UPPL निफ्राय अनिन्द बसुमतारी बिथाङा 4200 भट मोननानै नैथियाव दङ UPPL निफ्राय BPF निफ्राय सभाराम बसुमतारी बिथाङा गासै 2251 बांसिन भट मोननानै लिडिं खालामगासिनो दं BPF दोलोआ गसाइगावनि बिनि उनाव थामथियाव झारखन्ड मुक्ति मर्चा झारखन्डनिफ्रायबो गोबां भट मोननो हादों फिद्रिक्सन हेन्सडाक फिद्रिक्सन मुङाबो जोबोद खातारनाक झारखन्ड मुक्ति मर्चानिफ्राय 4158 भट मोननो हादों बिनि उनाव इन्डिपेन्डेन्ट दङ कंग्रेसनिफ्राय दङ बिनि उनाव इन्डिपेन्डेन्ट दङ गसाइगावआव सभाराम बसुमतारी बिथाङा BPF निफ्राय बांसिन भट मोनगासिनो गासै 2251 बांसिन भट मोननानै लिडिं खालामगासिनो बेनि उनाव कमेन्ट 1000 बेनि थाखाय थेंक इउ नाथाय चेनेलखौ साबस्क्राइब खालामाखै चेनेलखौ साबस्क्राइब खालामना लायोबानो जाबाय सानसे रिजाल्टखौ फोसावनाय जागोन बे चेनेलनि गेजेरजों बेनिखायनो चेनेलखौ साबस्क्राइब खालामना लायोब्लानो जाबाय एसे प्रब्लेम जादों नामा जायफोरा आंनि कन्टेक्टआव दङ बिथांमोना दायो कल खालामनो नाङा मानोना आङो मबाइलजोंसो लाइभ खालामगासिनो आं PCआव खालामाखै ओंखायनो मबाइलजों नायनायाव कल खालामोब्ला एसे प्रब्लेम जायो बेनिखायनो कल खालामथ'नो नाङा बाक्सानिखौ नायनोसै बाक्सानिफ्राय ब्रैजिनै नं बाक्सा समस्तिनिफ्राय 4 राउन्ड जानानै थांबाय BPF दोलोनिफ्राय मनेश्वर ब्रह्म बिथाङा गासै 21,298 भट मोननानै BPF दोलोनिफ्राय मनेश्वर ब्रह्म बिथाङा आवगायगासिनो नैथियाव राकेश ब्रह्म बिथाङा UPPL दोलोनिफ्राय 7,365 भट मोननो हादों नाथाय BPF दोलोनिफ्राय मनेश्वर ब्रह्म बिथाङा जोबोद बुरजा भट मोनदों गासै 13,933 बांसिन भट मोननानै बाक्सा समस्तिनिफ्राय 4 राउन्डसिमहालागै बाक्सा समस्तिनिफ्राय मनेश्वर ब्रह्म बिथाङा BPF दोलोनिफ्राय बांसिन भट मोननानै आवगायगासिनो दं नेक्स्ट उदालगुरिनिखौ चेक खालामनोसै उदालगुरिनि BTC नि उदालगुरि ST समस्तिनिफ्राय दिपेन बर' आरो रिहन दैमारि बिथांनि गेजेराव कन्टेस्ट सोलिगासिनो 5 राउन्ड जानानै थांबाय रिहन दैमारि बिथाङानो बांसिन भट मोनगासिनो गासै 22,730 भट मोननानै रिहन दैमारि बिथाङा उदालगुरि ST समस्तिनिफ्राय लिडिं खालामगासिनो नैथियाव दिपेन बर' बिथाङा 14,084 भट मोननानै UPPL दोलोनिफ्राय दिपेन बर' बिथाङा आवगायगासिनो नाथाय रिहन दैमारि बिथाङा जोबोद मोनबा राउन्ड समस्तिनिफ्राय मोनबा राउन्डसिमहालागै रिहन दैमारि बिथाङा BPF दोलोनिफ्राय
बयनिख्रुइ बांसिन भट मोननानै आवगायगासिनो दं। गासै 7,866 बांसिन भट मोननानै आवगायगासिनो दं दैमारि बिथाङा। दिपेन बर' बिथाङा UPPL दोलोनिफ्राय 14,084 भट मोनदों आरो रिहन दैमारि बिथाङा 22,730 भट मोनदों। लाइफ नायनाया एसे खमायलांदों। माबाफोर प्रब्लेम जादों नामा लाइफआवहा भइसनि प्रब्लेम आरो नेटवर्कनि प्रब्लेमथ' सोलिखागोन। बेनिखायनो कमेन्ट खालामना खोन्थाहरब्लानो जाबाय माखासे इसुफोर फैदोंब्ला। पर्बत जरानिखौ नायनोसै बिदिबा। पर्बत जरा बा नाम्बार पर्बत जरा BTC कंग्रेसआ बांसिन भट मोनगासिनो 10,000, BJP मोनगासिनो 5,000 आरो UPPL मोनगासिनो अनलि 1,000। पर्बत जरानिफ्राय सेकेन्ड राउन्ड जानानै थांबाय। कंग्रेसआ बांसिन भट गासिबो मुस्लिम केन्डिडेट बेनिखायनो कंग्रेसआ बांसिन भट मोनगासिनो। नेक्स्ट कमेन्ट 45 नं भेरगावखौ दिन्थिलाय गोसोखां ब्लक। 45 नं भेरगाव अके। 45 नं भेरगाव। नं भेरगाव। ओ 45 नं भेरगावआव मोनबा राउन्ड जानानै थांबाय। BPF दोलोनिफ्राय मनेश्वर बर' बिथाङा बांसिन भट मोननानै आवगायगासिनो। गासै मनेश्वर बर' बिथाङा BPF दोलोनिफ्राय गासै 20,514 भट मोननो हादों आरो दास पानिका बिथाङा 10,000 भट मोननो हादों। UPPL निफ्राय नेरसोन बर' बिथाङा 9,806 भट मोननो हादों। नाथाय भेरगाव 45 नं भेरगाव बियाबनिफ्राय मोनबा राउन्ड जानानै थांबाय। मोनबा राउन्डआव दासिम 20,514 भट मोननानै BPF दोलोनिफ्राय मनेश्वर बर' बिथाङा आवगायगासिनो। गासै 9,613 बांसिन भट मोननानै बिथां BPF दोलोनिफ्राय मनेश्वर। नेक्स्ट कमेन्ट बावखुंग्रिनिखौ प्लिज। बिबुं चन्द्र ब्रह्म बिथाङा बावखुंग्रिनिखौ नायनो खावलायदों। बेनिखायनो बावखुंग्रिनिखौ नायनोसै। बावखुंग्रियाव BJP निफ्रायसो देरहानानै दंमोन बावखुंग्रियाव। दायो मा सोलिगासिनो नायनोसै। बावखुंग्रि 4 नाम्बार बावखुंग्रि BTC नि समस्ति BPF दोलोनिफ्राय रुपम चन्द्र रय बिथाङा बांसिन भट मोननानै आवगायगासिनो। गासै थामथि राउन्ड जानानै थांबाय बावखुंग्रियाव। रुपम चन्द्र रय BPF दोलोनिफ्राय बांसिन भट मोननानै आवगायगासिनो। नैथियाव कंग्रेसनिफ्राय साफाली मरक बिथाङा 7,478 भट मोननो हादों आरो थामथियाव प्रतिभा ब्रह्म बिथाङा अनलि 4,090 भट मोननो हादों। UPPLनिफ्राय प्रतिभा ब्रह्म बिथाङा 4,900 भट मोननो हादों। नाथाय रुपम चन्द्र रय बिथाङा BPF दोलोनिफ्राय 12,858 भट मोननो हादों। गासै 5,380 बांसिन भट मोननानै रुपम चन्द्र रय बिथाङा
बावखुंग्रि 4 नम्बर बावखुंग्रि बियाबाव लिडिं खालामगासिनो दं थामथि राउन्डसिमाव। नेक्स्ट ललित नार्जारि चिरां प्लिज आदा अके चिरांनिखौ नायनोसै बिदिब्ला चिरां सिडली चिरां सिडली चिरां 19 नम्बर सिडली चिरां 5th राउन्ड जानानै थांबाय BPF दोलोनिफ्राय पानिराम ब्रह्म बिथाङानो बयनिख्रुइ बांसिन भट मोननानै आवगायगासिनो गासै 21,823 भट मोननानै BPF दोलोनिफ्राय पानिराम ब्रह्म बिथाङा सिडली चिराङाव आवगायगासिनो गासै 5th राउन्ड जानानै थांबाय दासिम। UPPL दोलोनिफ्राय रन्जित बसुमतारी बिथाङा 18,059 भट मोननानै नैथियाव दङ बांसिन भट मोननानै लिडिं खालामगासिनो दं। नेक्स्ट कल खालामनानै खोन्थाहर चिरां बिजनीनिखौ दायो नायनायमोन क'क्राझार तेजा मुसाहारि बिथाङा क'क्राझारखौ नायनो खावलायदों बेनिखायनो दायो क'क्राझारखौ नायनोसै। फार्स्ट राउन्डआव क'क्राझाराव शिवली महिलारि बिथाङानो देरहानानै दंमोन दायो सेकेन्ड राउन्ड सोलिबायना सोलियाखै बेखौ नायनोसै। क'क्राझार नेटवर्कआ एसे इसु जागोन एसे मेनेज खालामोब्लानो जाबाय। शिवली महिलारि बिथाङानो बांसिन भट मोनगासिनो क'क्राझाराव BPF दोलोनिफ्राय शिवली महिलारि बिथाङा गासै 10,432 भट मोननानै आवगायगासिनो दं सेथि मासियाव। नैथियाव UPPL दोलोनिफ्राय लरेन्स इस्लारि बिथाङा 5,937 भट मोननानै UPPL दोलोनिफ्राय नैथियाव दङ लरेन्स इस्लारि बिथाङा। कंग्रेसनिफ्राय मानिक चन्द्र ब्रह्म बिथाङा अनलि 900 भट मोननो हादों। क'क्राझारनिफ्राय शिवली महिलारि बिथाङा BPF दोलोनिफ्राय 10,432 भट मोननानै सेकेन्ड राउन्डसिमहालागै लिडिं खालामगासिनो दं गासै 4,495 भट बांसिन मोननो हादों बिथाङा। शिवली महिलारि कल खालामथ'नो नाङा रावबो कल खालामनानै प्रब्लेम जायो नेटवर्कआ एसे प्रब्लेम सोलिगासिनो बेनिखायनो जायफोरा नायगासिनो लाइभ नायगासिनो बिथांमोना दायो कल खालामथ'नो नाङा मबाइलजोंसो लाइभ खालामदों आं PCजों खालामाखै बेनिखायनो कल खालामनो नाङा नेटवर्कआ केन्सेल जालाङो। नेक्स्ट औ नेटआ स्ल' सोलिगासिनो बेनि गेजेरावनो माखासे लोगोफोरा कल खालामना होबाय थादों बेनिखायनो बांसिन स्ल' जादों नेटआ बेनिखायनो रावबो कल खालामथ'नो नाङा जायफोरा लाइभ नायगासिनो जायफोरा आंनि कन्टेक्ट नाम्बार दङ बिथांमोना कल खालामथ'नो नाङा। नेक्स्ट तामुलपुराव मा सोलिगासिनो नायनोसै। तामुलपुर PQRST तामुलपुराव ब्रैथि राउन्ड जानानै थांबाय BJP दोलोनिफ्राय बिश्वजित दैमारि बिथाङानो बांसिन भट मोननानै आवगायगासिनो तामुलपुराव। BJP दोलोनिफ्राय गासै बिश्वजित दैमारि बिथाङा 20,436 भट मोननानै सेथि मासियाव लिडिं खालामगासिनो दं। प्रमद बर' बिथाङा 12,239 भट मोननो हादों नाथाय बिश्वजित दैमारि बिथाङा 20,000
432 भट मोननो हादों। बिश्वजित दैमारी बिथाङा 8197 बांसिन भट मोननानै लिडिं खालामगासिनो दं। प्रमद बर' बिथाङा only 12,000 भट मोननो हादों। ब्रैथि राउन्डसिम कंग्रेसनिफ्राय राफेल दैमारी बिथाङा 4,451 भट मोननो हादों। तामुलपुराव 43 नं तामुलपुर 4 राउन्डसिमाव ब्रैथि राउन्डसिमाव बिश्वजित दैमारी बिथाङानो बांसिन भट मोनगासिनो। बिथाङानो लिडिं खालामगासिनो बिश्वजित दैमारी बिथाङा BJP दोलोनिफ्राय। नेक्स्ट कमेन्ट खालामना खोन्थाहरदो बबेखौ नायनो नांगौ। गेरेमसा दैमारी उदालगुरिनिया मा जाखो? उदालगुरिनिखौ नायनायमोन। उदालगुरिनिया रिहन दैमारी बिथाङानो लिडिं खालामगासिनो दं। उदालगुरिनिफ्राय रिहन दैमारी बिथाङा BPF दोलोनिफ्राय लिडिं खालामगासिनोमोन। दायो मा सोलिगासिनो नायनोसै। 6 राउन्ड जानानै थांबाय। उदालगुरिनिफ्राय रिहन दैमारी बिथाङानो बयनिख्रुइ बांसिन भट मोननानै उदालगुरि ST समष्टिनिफ्राय 42 नं ST समष्टिनिफ्राय 6 राउन्डसिमहालागै रिहन दैमारी बिथाङानो बांसिन भट मोननानै BPF दोलोनिफ्राय आवगायगासिनो दं। UPPL दोलोनिफ्राय बिथां एबसुनि बारग' आफादगिरि दिपेन बर' बिथाङा 18,635 भट दं। नाथाय रिहन दैमारी बिथाङा BPF दोलोनिफ्राय 27,700 भट मोनदों। गासै 9,072 बांसिन भट मोनदों। लिडिं खालामगासिनो रिहन दैमारी बिथाङा BPF दोलोनिफ्राय उदालगुरि समष्टियाव। आदा बाक्सानिखौ नायनोसै बिदिबा। बाक्सायावथ' BPF दोलोनिफ्राय मनेस्वर बिथाङा लिडिं खालामगासिनो दंमोन गोबां बांसिन भटजों 90। दायो मा सोलिगासिनो 5th राउन्ड जानानै दङ। बाक्सायाव मनेस्वर ब्रह्म बिथाङानो बांसिन भट मोनगासिनो। गासै मनेस्वर ब्रह्म बिथाङा 26,042 भट मोनदों। नाथाय राकेश ब्रह्म बिथाङा only 9,000ल' भट मोननो हादों। UPPL दोलोनिफ्राय BPF दोलोनिफ्राय मनेस्वर ब्रह्म बिथाङा 26,042 भट मोननानै आवगायगासिनो दं। गासै 16,592 भट बांसिन मोननानै मनेस्वर ब्रह्म बिथाङा BPF दोलोनिफ्राय आवगायगासिनो। राकेश ब्रह्म बिथाङा UPPL दोलोनिफ्राय 9,450 भट मोनदों। कंग्रेसनिफ्राय जगदीश माधाही बिथाङा 2,177 मोनदों। बिनि उनाव इन्डिपेन्डेन्ट हितेश बसुमतारी बिथाङा 1,655 मोनदों। बिनि उनाव गण सुरक्षा पार्टीनिफ्राय रमेश चन्द्र दास बिथाङा 1,100 भट मोनदों। बिनि उनाव रामचन्द्र दास बिथाङा 800 भट मोनदों। बाक्सायावहा BPF दोलोनिफ्राय बानिराम ब्रह्म बिथाङानो लिडिं खालामगासिनो गासै 16,592 बांसिन भट मोननानै। बिनि उनाव नेक्स्ट सियाम खाख्लारि बिथाङा ढेकियाजुलि कनस्टिटिउन्सिनिखौ नायना खोन्थाहरदो। ढेकियाजुलिनिखौ नायनो थाखाय खावलायहरदों बिथाङा। बेनिखायनो दायो ढेकियाजुलिनिखौ नायनोसै। ढेकियाजुलिनिफ्राय BJP दोलोनिफ्राय अशोक सिंघाल बिथाङानो लिडिं खालामगासिनो दंमोन 1st राउन्डआव। दायो मा सोलिगासिनो नायनोसै। 2nd राउन्ड जानानै थांबाय। ढेकियाजुलिनिफ्राय अशोक सिंघाल बिथाङा BJP दोलोनिफ्राय 9,286 भट मोननानै अशोक सिंघाल बिथाङा ढेकियाजुलियावहा लिडिं खालामगासिनो। नैथियाव कंग्रेसनिफ्राय 3,600 भट मोनदों आरो इन्डिपेन्डेन्ट अनसुमा बसुमतारी बिथाङा 2,019 भट मोननो हादों। आरो भटार्स पार्टी इन्टारनेसनेलनिफ्राय रन्जय बसुमतारी बिथाङाबो 582 भट मोनदों। इन्डिपेन्डेन्ट सानै दंबावो आरो
दिकेजलिनिफ्राय सेकेन्ड राउन्डसिमहालागै अशोक सिंघाल बिथाङानो बांसिन भट मोनगासिनो गासै 5675 बांसिन भट मोननानै अशोक सिंघाल बिथाङा दिकेजलि समस्तियाव बेनि उनाव एस हायनारि बिथाङा मासबादखौ नायनो खालायदों मासबादखौ नायसै मासबादाव चरन बर' बिथाङा लिडिं खालामगासिनो दंमोन सेभेन राउन्ड जानानै थांबाय मासबादाव चरन बर' बिथाङानो बांसिन भट मोनगासिनो सेभेन राउन्डसिमहालागै स्निथि राउन्डसिमहालागै 47 नं मासबाद बियाबाव BPF दोलोनिफ्राय चरन बर' बिथाङा 33,561 गासै भट मोननो हादों 8,001 खालामगासिनो दं बेनि उनाव नैथियाव झारखन्ड मुक्ति मर्चानिफ्राय 5,000 भट मोननो हादों प्रिति रेखा बारला बिथाङा बेनि उनाव UPPL दोलोनिफ्राय अनलि 5,600ल' भट मोननो हादों मासबादनिफ्राय रबिन्द्र बसुमतारी बिथाङा नोंथांमोना एसे वेट खालामथ'योब्लानो जाबाय आं एसे बाहेरायावहा फ्रेस जानानै फैनि बाहेरायाव दै लोंना फैनि आं एसे नेथ'ब्लानो जाबाय दै लोंना फैनि आं अके नेक्स्ट कमेन्ट खालाम अरेस्वर तामुलपुर BJPआ गासै 79 मासि देरहागासिनो दं कंग्रेसआ 24 एसे नेथ'ब्लानो जाबाय आं बाहेरायाव एसे थांना फैनि
ओके फैफिनबाय कमेन्ट खालामदो नोंथांमोना जायफोरा नायगासिनो दासिमहालागै कमेन्ट खालामदो दतमानिखौ मानास आरो दतमा धनजित बिथाङा मानासनिखौ नायनो खावलायदों हृदय बिथाङा दतमानिखौ नायनो खावलायदों बेनिखायनो दायो दतमानिखौ नायग्रोनोसै बेनि उनाव मानासनिखौ नायसिगोन दतमा 2 नम्बर दतमा गासै 4 राउन्ड जानानै थांबाय BPF दोलोनिफ्राय रबिराम नार्जारी बिथाङा 14,887 भट मोननानै आवगायगासिनो दं UPPL दोलोनिफ्राय रजु कुमार नार्जारी बिथाङा 8,177 भट मोननो हादों दतमा 2 नं दतमा बियाबनिफ्राय ब्रैथि राउन्ड जानानै थांबाय रबिराम नार्जारी बिथाङा बांसिन भट मोननानै आवगायगासिनो दं गासै BPF दोलोनिफ्राय रबिराम नार्जारी बिथाङा 6,710 बांसिन भट मोननानै दतमा बियाबनिफ्राय लिडिं खालामगासिनो बिथां रबिराम नार्जारीया नेक्स्ट कमेन्ट बिरखां रामसियारि बिथाङा तामुलपुरखौ नायनो खावलायदों बेनिखायनो दायो तामुलपुरखौ नायनोसै बिरखां रामसियारि बिथाङा तामुलपुरखौ नायनो खावलायदों बेनिखायनो तामुलपुरखौ नायनोसै बिनि उनाव उदालगुरिखौबो गौतम बर' बिथाङा नायनो खावलायदों तामुलपुरखौ नायग्रोनोसै तामुलपुरनिफ्राय प्रमद बर' आरो बिश्वजित दैमारि बिथांजों जुजिगासिनो 43 नं तामुलपुर बियाबाव ब्रैथि राउन्डआ जानानै थांबाय बिश्वजित दैमारि बिथाङा BJP दोलोनिफ्राय गासै 20,436 भट मोननानै सेथि मासियाव लिडिं खालामगासिनो प्रमद बर' बिथाङा 12,239 भट मोननानै नैथि मासियाव दङ नाथाय BJP दोलोनिफ्राय बिश्वजित दैमारि बिथाङा 8,197 बांसिन भट मोननानै आवगायगासिनो लाइभ नायनाया खमायलांबाय आङो बाहेरायाव थांनायमोन दसे बेनिखायनो लाइभआ खमायलांदों बेनिखायनो जायफोरा दङ बेयो सोगोमसार बसुमतारी बिथाङा क'क्राझार आरो बावखुंग्रिनिखौ नायनो खावलायदों बेनिखायनो दायो आरो बावखुंग्रिनिखौ नायनोसै फार्स्टआवनो बुंनानै होनि आङो दासान्दि गासै टटेल माने आसाम देरहानानै दं कंग्रेसआ 25 बिनि उनाव BJPआ मोनगु बियो BPF मोनजि नामा BPFआ मोनजि BPFआ टटेल मोनजि BJPआ 79 कंग्रेसआ 25 दायो थांसै क'क्राझार क'क्राझार 3 नम्बर क'क्राझार सेकेन्ड राउन्ड सिउलि महिलारि बिथाङानो बांसिन भट मोननानै आवगायगासिनो BPF दोलोनिफ्राय नैथियाव लरेन्स इस्लारि बिथाङा 5,930
7 भट मोननो हादों नाथाय शिवली महिलारी बिथाङा 10,432 बयनिख्रुइ बांसिन भट मोननानै क'क्राझाराव शिवली महिलारी बिथाङा BBF दोलोनिफ्राय लिडिं खालामगासिनो दं गासै 4,495 बांसिन भट मोननो हादों शिवली महिलारी बिथाङा बिनि उनाव क'क्राझारनि उनाव बावखुंग्रि नायनो खावलायदोंमोन ना मासुम बर' बिथाङा गसाइगावनिखौ नायलाय आदा नायलाय दे ब्र गसाइगावनिखौ नायनोसै बिदिबा गसाइगाव से नाम्बार गसाइगाव थार्ड राउन्ड जानानै थांबाय थामथि राउन्ड जानानै थांबाय गसाइगावनिफ्राय BPF दोलोनिफ्राय सभाराम बसुमतारी बिथाङानो बांसिन भट मोननो हादों गासै 9,125 भट मोननानै सभाराम बसुमतारी बिथाङा BPF दोलोनिफ्राय बांसिन भट मोननो हादों नैथियाव झारखन्ड मुक्ति मर्चानिफ्राय नामाबो बहुत खाथ्रालै बिनिया 7,392 भट मोननो हादों बिनि उनाव UPPL दोलोनिफ्राय 6,129 भट मोननानै UPPL दोलोआ थामथियाव दं थामथि मासियावहा दङ दोलोनिफ्राय बांसिन भट मोननो हादों गासै 1,737 बांसिन भट मोननानै BPF दोलोनिफ्राय सभाराम बसुमतारी बिथाङा लिडिं खालामगासिनो दं गसाइगाव समस्तियाव बिनि उनाव नेक्स्ट कमेन्ट दिगन्ता मुसाहारि मानासनिखौ खेबसे नाय मानास अके मानासनिखौ नायगोन मानासावहा नायखांबाय मानासनिखौ नायनायालाय थेवबाबो नायबावनोसै मानासावहा BPF आनो बांसिन भट मोनगासिनोमोन BPF माने NDA मानास 41 नं मानास फिफ्थ राउन्ड जानानै थांबाय BPF दोलोनिफ्राय थानेश्वर बसुमतारी बिथाङानो बांसिन भट मोननो हादों मानास बियावाव गासै थानेश्वर बसुमतारी बिथाङा 22,691 भट मोननो हादों UPPL दोलोनिफ्राय जोंस्रां ब्रह्म एबा फैलाजे बरगयारी बिथाङा 9,770 भट मोननो हादों आरो रायजर दलनिफ्राय अन्जन तालुकदार बिथाङा 6,216 भट मोननो हादों BPF दोलोनिफ्राय थानेश्वर बसुमतारी बिथाङा बांसिन भट मोनना 921 बांसिन भट मोननानै थानेश्वर बसुमतारी बिथाङा BPF दोलोनिफ्राय लिडिं खालामगासिनो दं मानास समस्तियाव 41 नं मानास समस्तियाव बेनि उनाव नेक्स्ट क'क्राझारनिखौ खालामगासिनो बेनि उनाव गरेस्वरथ' गैया अके चिरांखौ नायनोसै बिदिबा क'क्राझारनिखौ नायबाय दै क'क्राझारनिखौ कारिना ब्रह्म क'क्राझारनिखौ नायबाय क'क्राझारनिखौ दासो नायनायमोन क'क्राझाराव शिवली महिलारी बिथाङानो लिडिं खालामगासिनो सिडली नाम्बार सिडली अके सिडलीनिखौ नायनि बिदिबा सिडली माने सिडली चिरां सिडली चिरां 19 नाम्बार चिरां 7 राउन्ड जानानै थांबाय 7थि राउन्ड जानानै थांबाय BPF दोलोनिफ्राय पानिराम ब्रह्म बिथाङानो बांसिन भट मोनगासिनो गासै 32,178 जन
भट मोननानै पानिराम ब्रह्म बिथाङा BPF दोलोनिफ्राय लिडिं खालामगासिनो UPPL दोलोनिफ्राय रनजित बसुमतारी बिथाङा 22,032 भट मोननो हादों आरो कंग्रेसनिफ्राय 2,000 मतिलाल नार्जारी बिथाङा मोननो हादों नाथाय BPF दोलोनिफ्राय बयनिख्रुइ बांसिन पानिराम ब्रह्म बिथाङा मोननो हादों गासै 6,146 बांसिन भट मोननानै स्निथि राउन्डसिमहालागै सिडली चिराङाव पानिराम ब्रह्म बिथाङा लिडिं खालामगासिनो नेक्स्ट मासबाद आरो उदालगुरि मासबादावहा सरन बर' बिथाङा लिडिं खालामगासिनो उदालगुरि बिथाङा लिडिं खालामगासिनो दतमा ससियेल मिडियायाव रोनावग्राफ्राल' दतमा दतमाखौ नायनोसै नै नाम्बार दतमा ब्रैथि राउन्डआ जानानै थांबाय रबिराम नार्जारी बिथाङा बांसिन भट मोननो हादों गासै 14,887 भट मोननो हादों रबिराम नार्जारी बिथाङा UPPL दोलोनिफ्राय राजु कुमार नार्जारी बिथाङा 8,172 BPF दोलोनिफ्राय दतमा बियापाव लिडिं खालामगासिनो ब्रैथि राउन्डसिमहालागै बालेन बर' बिथाङा खावलायदों 42 नं बाक्सा नायदो फंबाय अके 42 नं बाक्सा बाक्सायाव BPF दोलोनिफ्राय देरहानानै दंमोन दायो मा जादों नायनोसै बाक्सा बाक्सायाव द'थि राउन्ड जानानै थांबाय BPF दोलोनिफ्राय मनेस्वर ब्रह्म बिथाङा जोबोद बुरजा भट मोननानै आवगायगासिनो दं गासै 30,715 भट मोननो हादों मनेस्वर ब्रह्म बिथाङा BPF दोलोनिफ्राय राकेश ब्रह्म बिथाङा अनलि 11,000 माने 11,000 भट मोननो हादों राकेश ब्रह्म बिथाङा UPPL दोलोनिफ्राय द'थि राउन्डसिमहालागै BPF दोलोनिफ्राय मनेस्वर ब्रह्म बिथाङा 19,255 बांसिन भट मोननानै BPF दोलोनिफ्राय मनेस्वर ब्रह्म बिथाङा बाक्सायाव लिडिं खालामगासिनो द'थि राउन्डसिमहालागै दायो मोनसेबो पार्टिया देरहायाखै BJPआ गासै 79 मासियाव लिडिं खालामगासिनो कंग्रेसआ 24 BPFआ 10 AGPआ 9 AIUDFआ 2 UPPLआ 1 रायजर दलआ 1 फिन खेबसेबाव बुंनो हानो आखायाव लादों BJP दोलोआ गासै अल आसाम 79 मासि कंग्रेसआ 24 BPFआ 10 AGPआ 9 AIUDFआ 2 UPPLआ 1 रायजर दलआ 1 मासियाव लिडिं खालामगासिनो दं नाथाय मोनसेबो पार्टिया दासिम देरहायाखै AIUDF रायजर दल बेफोर गासिबो कंग्रेसनि एलायन्स आरो BJP BPF आरो AGP ना AGP मोन मोननै दंमोन BPF आरो बिन्स बेखौ नायोब्ला BJPआनो सोरखार बानायगोन बादि आसामाव नेक्स्ट कमेन्ट खालामदो प्रदीप नार्जारी बिजनी नायलाय बाबु ओके बिजनी उदालगुरि ओके
दोहै 3000 मानसिफोरा नायगिरि बिथांमोना नायनायमोन 1900ल' जानानै थाबाय बेनिखायनो जायफोर नायगिरि दासिमहालागै नायगासिनो बिथांमोना शेयार खालामना होयोब्लानो जाबाय आरो चेनेलखौ साबस्क्राइब खालामब्लानो जाबाय मानो होनब्ला बे चेनेलाव सानफ्रोमबो गोनां खौरांफोरखौ फोसावनाय जायो आरो भिडिअखौ लाइक खालामना होयोब्लानो जाबाय 1500 नायगिरि बिथांमोना दासिम लाइक खालामबाय नाथाय माखासेफोरा दासिमहालागै लाइक खालामना होआखै बेनिखायनो लाइक खालामना होयोब्लानो जाबाय नेक्स्ट बिजनिखौ नायनो खावलायदोंमोन बेनिखायनो दायो बिजनिखौ नायनोसै इजि नाम्बार बिजनि बिजनियाव UPPL दोलोनिफ्राय बांसिन भट मोननानै लिड खालामगासिनो कमल सिंह नार्जारी बिथाङा UPPL दोलोनिफ्राय 11,548 भट मोननानै लिड खालामगासिनो UPPL दोलोनिफ्राय नैथियाव हेलौ कल खालामथ'नो नाङा रावबो नैथियाव अरुप कुमार दे बिथाङा भारत BJP दोलोनिफ्राय 11,062 भट मोननानै आवगायगासिनो दं 20 नाम्बार बिजनियाव ब्रैथि राउन्डसिमहालागै UPPL दोलोनिफ्राय कमल सिंह नार्जारी बिथाङानो बांसिन भट मोननानै आवगायगासिनो गासै 486 बांसिन भट मोननो हादों कमल सिंह नार्जारी बिथाङा टटेल भटा 11,548 नेक्स्ट बिजित ब्रह्म बिथाङा उदालगुरि खावलायदों अके उदालगुरियाव मा सोलिगासिनो नायनोसै उदालगुरियाथ' रिहन दैमारि बिथाङानो लिड खालामगासिनो दंमोन दायो मा सोलिगासिनो उदालगुरियाव नायनोसै 46 नं उदालगुरियाव 7 राउन्ड जानानै थांबाय BPL-निफ्राय रिहन दैमारि बिथाङानो बयनिख्रुइ बांसिन भट आवगायगासिनो गासै 3,373 भट मोननानै रिहन दैमारि बिथाङा उदालगुरियाव आवगायगासिनो दं दिपेन बर' बिथाङा UPPL दोलोनिफ्राय 22,712 भट मोननो हादों नाथाय BPF दोलोनिफ्राय रिहन दैमारि बिथाङानो बांसिन भट मोननानै लिडिं खालामगासिनो गासै 10,661 बांसिन भट मोननो हादों रिहन दैमारि बिथाङा उदालगुरि ST समस्तियाव तामुलपुरनिखौ नायफिनलाय आदा अके तामुलपुरनिखौ नायफिननोसै खनसे मा सोलिगासिनो तामुलपुराव बिश्वजित दैमारि बिथाङा लिडिं खालामगासिनो दंमोन बिश्वजित दैमारि बिथाङा गासै 30,100 भट मोनबाय दासिम 6 राउन्डसिमहालागै UPPL-नि फ्राय प्रमद बर' बिथाङा 18,693 भट मोननो हादों नाथाय BJP दोलोनिफ्राय बिश्वजित दैमारि बिथाङा गासै 11,407 बांसिन भट मोननानै तामुलपुर समस्तियाव लिडिं खालामगासिनो दं बिक्रम वारि बिथाङा मेम्बारशिप जइन जादों चेनेलाव बेनि थाखाय साबायखर नेक्स्ट कमेन्ट तामुलपुरखौ नायबाय नै तामुलपुरखौ नायगासिनो तामुलपुराव बिश्वजित दैमारि बिथाङानो BJP दोलोनिफ्राय बांसिन भट मोननानै आवगायगासिनो नेक्स्ट बावखुंग्रि अके बावखुंग्रिनिखौ नायनोसै
बावखुंग्रियाव थामथि राउन्ड जानानै थांबाय। BPF दोलोनिफ्राय रुपम चन्द्र रय बिथाङा लिडिं खालामगासिनो। नैथियाव कंग्रेसनिफ्राय सेफाली मरक बिथाङा नैथियाव दङ। गासै 7,478 भट मोननो हादों। नाथाय BPF दोलोनिफ्राय रुपम चन्द्र रय बिथाङा बयनिख्रुइ बांसिन 12,859 भट मोननो हादों। UPPL दोलोनिफ्राय प्रतिभा ब्रह्म बिथाङा अनलि 4,090 भट मोननो हादों। बावखुंग्रि बियाबाव थामथि राउन्डसिमहालागै। बिनि उनाव अल इन्डिया तृणमूल कंग्रेसनिफ्राय उदांस्रि बिथाङा 132, राजीव ब्रह्म बिथाङा इन्डिपेन्डेन्ट 1,304, सुजित दास बिथाङा इन्डिपेन्डेन्ट 236। बावखुंग्रियाव BPF दोलोनिफ्राय रुपम चन्द्र रय बिथाङा लिड खालामगासिनो दं। पर्बतजरा 5 नं पर्बतजरा बेवहाय कंग्रेसआ लिड खालामगासिनो दंमोन। पर्बतजरायाव पर्बतजरा ब्रैथि राउन्ड जानानै थांबाय। कंग्रेसआनो बांसिन भट मोनगासिनो पर्बतजरायाव। नैथियाव BPF दोलोनिफ्राय रजुल करिम बिथाङा मोनदों। थामथियाव UPPL दोलोनिफ्राय आयुब हुसेन मण्डल। बिनि उनाव गरेस्वर गरेस्वर 44 नं गरेस्वर बियाबाव ब्रैथि राउन्ड जानानै थांबाय। BJP दोलोनिफ्राय भिक्टर कुमार दास बिथाङा बांसिन भट मोननो हादों गरेस्वराव। नैथियाव UPPL दोलोनिफ्राय पवित्र कुमार बर' बिथाङा मोननो हादों। थामथियाव कमिउनिस्ट पार्टीनिफ्राय बापुराम बर' बिथाङा मोननो हादों। गरेस्वराव भिक्टर कुमार दास BJPनिफ्राय बयनिख्रुइ बांसिन भट मोननानै गासै 28,977 भट मोननानै भिक्टर कुमार दास बिथाङा गरेस्वराव लिडिं खालामगासिनो। नाथाय UPPLनिफ्राय अनलि 5,035 भट मोननो हादों। भिक्टर कुमार दास बिथाङा 23,627 बांसिन भट मोननानै BJP दोलोनिफ्राय गरेस्वराव लिडिं खालामगासिनो ब्रैथि राउन्डसिमहालागै। सिडली चिरां सिडली चिरांनिखौ नायनोसै। 19 नम्बर सिडली चिरां पानिराम ब्रह्म बिथाङा बयनिख्रुइ बांसिन भट मोननानै आवगायगासिनो दं। गासै 36,854 भट मोननो हादों पानिराम ब्रह्म बिथाङा। नैथियाव रन्जित बसुमतारी बिथाङा 28,992 भट मोननो हादों। थामथियाव कंग्रेस BPF दोलोनिफ्राय पानिराम ब्रह्म बिथाङा गासै 7,852 बांसिन भट मोननानै सिडली चिराङाव लिडिं खालामगासिनो दं। ब्रैजिनै नम्बर बाक्सानिखौ नायफिन। बाक्सायावहा मानेस्वर ब्रह्म बिथाङा लिडिं खालामगासिनो। भेरगाव भेरगावनिखौ नायनोसै। ब्रैजिबा नम्बर भेरगावआव BPF दोलोनिफ्राय मनेस्वर बर' बिथाङानो बांसिन भट मोननानै आवगायगासिनो। नैथियाव UPPLनिफ्राय नेर्सोन बर'। थामथियाव झारखन्ड BPF दोलोनिफ्राय भेरगावआव मनेस्वर बर' बिथाङा 31,359 भट मोननो हादों। नेर्सोन बर' बिथाङा 14,235।
नेरसोन बर' बिथाङा BPF दोलोनिफ्राय 17,124 बांसिन भट मोननानै स्निथि राउन्डसिमहालागै भेरगाव बियाबाव लिडिं खालामगासिनो दं। भिडिअ क्वालिटिया ल' नङा, नेटवर्क इसुनि थाखाय ल' जादों। भेरगावनिखौ नायबाय दायो खनसे। भेरगावआवहा महेश्वर बर' बिथाङा BPFनिफ्राय लिडिं खालामगासिनो गासै 17,124 बांसिन भट मोननानै। बिनि उनाव चिरां अके चिरां उदालगुरिनिखौ तामुलपुर, बिजनी, बाक्सा, सनितपुरावथ' बहुत दङ। सनितपुराव दिखियाजुलि दङ आरो माबा बरसला दङ। सनितपुरनि बबे मोनसेखौ नायनो नांगौ खोन्थाहरब्लानो जाबाय। उदालगुरिनिखौ अके उदालगुरिनिखौ खोन्थाना होनोसै। उदालगुरिनिया 7 राउन्ड जानानै थांबाय। रिहन दैमारि बिथाङानो बांसिन भट मोनगासिनो। गासै 10,661 बांसिन भट मोननानै रिहन दैमारि बिथाङा उदालगुरियाव लिडिं खालामगासिनो। दिपेन बर' बिथाङा 22,712 भट मोनदों। नाथाय रिहन दैमारि बिथाङा टटेल 33,373 भट मोननो हादों। मानासनिखौ नायलै ब्र' इमान कमेन्ट हरबाय आं नायाबो। अके मानासनिखौ 41 नं मानासावहा 6 राउन्ड जाथांबाय। थानेश्वर बसुमतारी बिथाङा लिडिं खालामगासिनो BPF दोलोनिफ्राय। गासै भट मोननो हादों 27,724 बिथाङानो थानेश्वर बसुमतारियानो। नैथियाव फैलाजे बरगयारी एबा जोंस्रां ब्रह्म बिथाङा 12,000ल' भट मोननो हादों UPPL दोलोनिफ्राय। बिनि उनाव रायजर दलनिफ्राय अन्जन तालुकदार बिथाङा 7,000। मानासावहा थानेश्वर बसुमतारी बिथाङा BPFनिफ्राय लिडिं खालामगासिनो दं 6 राउन्डसिमहालागै। गासै थानेश्वर बसुमतारी बिथाङा 15,681 बांसिन भट मोननानै खालामगासिनो। हेमन्त बिश्व शर्मा किमान पाइसे। अके हेमन्त बिश्व शर्मा मामानिखौ नायनोसै दायो। मामाया गेलेदों जालुकबारियाव। जालुकबारिनिखौ नायनि मामाया देरहाबायना देरहायाखै। 5th राउन्ड सोलिगासिनो जालुकबारियाव। मामाजों हानाय रावबो गैया। मामाजों हानाय नुवाखै जालुकबारियाव। बेनि थाखायनो केन्डिडेटआनो 3ल'खा, रावबो गेलेया बिनि बेरेखा। कंग्रेसनिफ्राय गेलेदों सासे, इन्डिपेन्डेन्ट सासे। जालुकबारि 37 नं जालुकबारि समस्तिनिफ्राय हेमन्त बिश्व शर्मा बिथाङा 31,056 भट मोननो हादों गासै। कंग्रेसआ मोननो हादों 13,000। हेमन्त बिश्व शर्मा बिथाङा 17,214 बांसिन भट मोननानै जालुकबारि समस्तियाव लिडिं खालामगासिनो दं। तामुलपुरना बिश्वजित दैमारिया बांसिन भट मोननानै लिडिं खालामगासिनो। मानास समस्ति आदा नायना खोन्थाहरलाय। मानास समस्तियावहा BPF दोलोआ बांसिन भट मोनगासिनो।
बाक्सायाव BPF दोला बाक्सायाव BPF दोला चिरांनियालाय चिरांनिखौ नायलाय उदालगुरि टंला अके टंलानिखौ नायनो र' टंलानिखौ नायाखै खनसेबो टंला 48 नं टंला गुथि राउन्ड जानानै थांबाय BJP दोलोनिफ्राय बिकान चन्द्र डेका बिथाङानो बांसिन भट मोननानै आवगायगासिनो UPPL निफ्राय जयेन्द्र कुमार राभा बिथाङा 16,000 भट मोननो हादों बिक्रम चन्द्र डेका BJP निफ्राय 41,000 भट मोननो हादों टंला समस्तियाव गुथि राउन्डसिमहालागै बिकान चन्द्र डेका बिथाङा गासै 25,179 बांसिन भट मोननानै टंलायाव बिथाङा BJP दोलोनिफ्राय लिडिं खालामगासिनो दं UPPL निया अनलि 16,000 मोननो हादों दासिमहालागै गुथि राउन्ड थांबाय गुथि राउन्डआव BJP दोलोआ लिडिं खालामगासिनो टंलायाव बिनि उनाव गरेस्वर अके गरेस्वर गरेस्वराव बाथि राउन्ड जानानै थांबाय बाथि राउन्डसिम BJP दोलोनिफ्राय भिक्टर कुमार दास बिथाङा बयनिख्रुइ बांसिन भट मोननानै लिडिं खालामगासिनो दं BJP दोलोनिफ्राय भिक्टर कुमार दास बिथाङा 34,834 भट मोननानै भिक्टर कुमार दास बिथाङा लिडिं खालामगासिनो UPPL दोलोनिफ्राय पबित्र कुमार बर' बिथाङा 6,964 भट मोननो हादों 6,964 नाथाय BJP दोलोनिफ्राय भिक्टर कुमार दास बिथाङा 27,870 बांसिन भट मोननानै BJP दोलोआ गरेस्वराव लिडिं खालामगासिनो दं नारायण नार्जारी बन्दु 78 नं धेमाजिखौ खोन्थाहरलाय अके धेमाजिखौ खोन्थानि धेमाजि 78 नं धेमाजियाव 11थि राउन्ड जानानै थांबाय BJP दोलोनिफ्राय सोलोंथाइ मन्थ्रि बारग' सोलोंथाइ मन्थ्रि रनज पेगु बिथाङानो बांसिन भट मोननानै लिडिं खालामगासिनो दं गासै रनज पेगु बिथाङा 59,227 भट मोननो हादों कंग्रेसनिफ्राय श्री सलेन सनवाल बिथाङा 33,788 धेमाजियाव रनज पेगु बिथाङा बयनिख्रुइ बांसिन भट मोननानै लिडिं खालामगासिनो गासै 25,439 भट मोननानै धेमाजियाव डक्टर रनज पेगु बिथाङा BJP दोलोनिफ्राय लिड खालामगासिनो जौगा बर' क'क्राझार 2निखौ खोन्थालाय थाबनो क'क्राझाराव सिउलि महिलारि बिथाङा लिडिं खालामगासिनो दंमोन दायो मा सोलिगासिनो खनसे नायबावनि क'क्राझाराव 3थि राउन्ड जानानै थांबाय सिउलि महिलारि बिथाङानो बांसिन भट मोननानै लिडिं खालामगासिनो गासै 14,441 भट मोननो हादों सिउलि महिलारि बिथाङा क'क्राझाराव UPPL दोलोनिफ्राय लरेन्स इस्लारि बिथाङा नैथियाव 9,600 बिथाङा 248 क'क्राझाराव 3थि राउन्डसिमहालागै सिउलि महिलारि बिथाङा BPF दोलोनिफ्राय 4,828 बांसिन भट मोननानै क'क्राझारखौ लिडिं खालामगासिनो बिनि उनाव नेक्स्ट कमेन्ट खालामना खोन्थाहर उदालगुरियावहा रिहन दैमारि बिथाङा लिडिं खालामगासिनो
बिजनि अके बिजनिखौ नायनि नैजि नं बिजनियाव बाथि राउन्ड जानानै थांबाय बिजेपि दोलोनिफ्राय अरुप कुमार दे बिथाङानो बांसिन भट मोननानै लिड खालामगासिनो गासै 14,649 भट मोननानै अरुप कुमार दे बिथाङा लिड खालामगासिनो दं दोलोनिफ्राय कमल सिंह नार्जारी बिथाङाबो 14,286 मोननो हादों बिजेपि आरो इउपिपिएल नि गेजेरावहा बिजनियावहा गोख्रों बादायलायनाय सोलिगासिनो मानो होनब्ला अरुप कुमार दे बिथाङा अनलि 363ल' बांसिन भट मोननो हादों दासिम बाथि राउन्डसिमहालागै इउपिपिएल आरो बिजेपिनि गेजेरावहा बिजनियावहा गोबां माने बादायलायनाया गोख्रों सोलिगासिनो दं मोननैबो हानजानिफ्राय कमल सिंह नार्जारी बिथाङा इउपिपिएलनिफ्राय 14,000 भट मोननो हादों आरो अरुप कुमार दे बिथाङाबो 14,000 नाथाय अरुप कुमार दे बिथाङा बांसिन मोननानै लिड खालामगासिनो दं बिजनियाव बाथि राउन्डसिमहालागै नेक्स्ट कमेन्ट जायफ्रा गासै 25,000 नायगिरि बिथांमोना दासिम लाइभ नायगासिनो दं बेनिखायनो 1,700 नायगिरि बिथांमोना दासिम लाइक खालामनाय जादों बेनिखायनो 25,000 नायगिरि बिथांमोनाबो लाइक खालामनानै 25,000 खालामनो हायोब्लानो जाबाय गाराङा एसे प्रब्लेम जालांबाय मानोना गोबां गोबाव जाबाय लाइभ खालामनाया 2 आवार्स बारलांबाय बेनिखायनो नोंथांमोना एसे मेनेज खालामोब्लानो जाबाय नेक्स्ट कमेन्ट टटेल बुंनो थाङोब्ला अल आसाम दायो बिजेपिआ 80टा मासियाव लिडिं खालामगासिनो दं कंग्रेसआ 23 बिपिएफआ 10 एजिपिआ 9 एआइइउडिएफआ 2 रायजो दलआ 2 बेखौ नायनो थाङोब्ला बिजेपि जोबोद गोख्रों जानायखौ नुनो मोनदों बेबादिनो थांबाय थायोब्ला बिजेपिआनो सरकार दागोनखौ मोनथिनो मोननाय जायो नाथाय जोबथा राउन्डसिमहालागै मा जायो बेखौ रावबो बुंनो हाया दासिम मोनसेबो मासियावहा रावबो पार्टिया देरहायाखै बेनिखायनो दायो जेबो बुंनो हाथ'वा नेक्स्ट कमेन्ट खालामनो पर्बत जरायाव कंग्रेसआ देरहादों 19 नम्बर सिडली टंला मानास पर्बत जरायाव कंग्रेसआ बांसिन मोनगासिनो नैथियाव बिपिएफ थामथियाव इउपिपिएल गेरेमसा उदालगुरिखौ होलायदों उदालगुरियाव रिहन दैमारि बिथाङा बेनि उनाव मानासावहा बिपि टंलायाव बिजेपि बाक्सायावहा बिपिएफ बेनि उनाव सिडली चिरांखौ चेक खालामनि सिडली चिरां गसाइगाव सेनां गसाइगावआवहा थामथि राउन्ड जानानै थांबाय बिपिएफ दोलानो बयनिख्रुइ बांसिन भट मोननानै आवगायगासिनो दं गसाइगावआव बिपिएफ दोलोनिफ्राय सभाराम बसुमतारी बिथाङा गासै 9,125 भट मोननानै गसाइगावआव बिपिएफ दोलोआ लिडिं खालामगासिनो दं बिनि उनाव झारखन्ड मुक्ति मर्चानिफ्राय 7,392 भट मोननानै हान्सदाक बिथाङा लिडिं खालामगासिनो बिनि उनाव इउपिपिएलआ 6,128ल' भट मोननो हादों गसाइगावआव अनिन्द्र बसुमतारी बिथाङा थामथि राउन्डसिमहालागै 1 नं गसाइगावआव
साबाराम बसुमतारी बिथाङा BPF निफ्राय गासै 1737 बांसिन भट मोननानै लिडिं खालामगासिनो दं। बिनि उनाव GN बड' राङापारा अके राङापाराखौ खनसे चेक खालामनि BTC नि बाहेरनि राङापारायाव राङापारा 68 नं राङापारायावहा BJP दोलोनि कृष्णा कमल तान्ति बिथाङा बयनिख्रुइ बांसिन भट मोननानै आवगायगासिनो दं। गासै 28,932 भट मोननो हादों। बेनिफ्राय only 7,000 माने राङापारायाव BJP देरहानाया एसे रोखाखौनो बुंनो हायो। मानोना गोबां 20,934 भट बांसिन मोननानै लिडिं खालामगासिनो राङापारायाव कृष्णा कमल तान्तिया BJP दोलोनिफ्राय। बिनि उनाव दतमाखौ खनसे नायफिननोसै। दतमा 2 नाम्बार जानानै थांबाय। रबिराम नार्जारी बिथाङानो बयनिख्रुइ बांसिन भट मोननानै लिड खालामगासिनो दतमायाव। गासै रबिराम नार्जारी बिथाङा 22,872 भट मोननो हादों। UPPL दोलोनिफ्राय राजु कुमार नार्जारी बिथाङा 11,000 भट मोननो हादों। आरो कंग्रेसनिफ्राय 6,000 बिरखं बर' बिथाङा। BPF दोलोनिफ्राय रबिराम नार्जारी बिथाङा दतमायाव लिडिं खालामगासिनो। गासै 11,846 बांसिन भट मोननानै रबिराम नार्जारी बिथाङा BPF दोलोनिफ्राय दतमायावहा लिडिं खालामगासिनो 6थि राउन्डसिमहालागै। बिनि उनाव टंलायाव BJP देरहागासिनो। कक्लाबारि समस्ति थायाना BTC निसो बियो कक्लाबारि समस्ति गैया। बिनि उनाव धेकियाजुलिखौ चेक खालामसै। धेकियाजुलियाव अशोक सिंहाला लिडिं खालामगासिनो दंमोन। केन्डिडेट गेलेदोंमोन धेकियाजुलिनिफ्राय। धेकियाजुलियाव मा सोलिगासिनो खनसे चेक खालामना नायनोसै। धेकियाजुलिनिफ्राय 4थि राउन्ड जानानै थांबाय। अशोक सिंघाल बिथाङानो बयनिख्रुइ बांसिन भट मोननानै आवगायगासिनो धेकियाजुलियाव। गासै 19,154 भट मोननो हादों अशोक सिंघाल बिथाङा। कंग्रेसनिफ्राय 5,000 आरो इन्डिपेन्डेन्ट अनसुमा बसुमतारी बिथाङा 3,359 भट मोननो हादों। धेकियाजुलियाव अशोक सिंघाल बिथाङा बयनिख्रुइ बांसिन भट मोननो हादों 4थि राउन्डसिमहालागै। गासै 13,324 भट मोननानै अशोक सिंघाल बिथाङा BJP दोलोखौ लिडिं खालामगासिनो दं धेकियाजुलि 65 नं धेकियाजुलि समस्तियाव। जिद' नम्बर निसिमा अके नायनि 10 नम्बर निसिमा। निसिमायाथ' माबा BTC निसो। बावखुंग्रियावथ' बावखुंग्रि 4 नम्बर बावखुंग्रियाव रूपम चन्द्र रय BPF दोलोनिफ्राय बिथाङा गासै 18,065 भट मोननानै लिडिं खालामगासिनो दं। प्रतिभा ब्रह्म UPPL दोलोनिफ्राय बिथाङा only 5,278 एबा 5,278 भट मोननो हादों। प्रतिभा ब्रह्म बिथाङा UPPL दोलोनिफ्राय। रूपम चन्द्र रय बिथाङा BPF दोलोनिफ्राय बयनिख्रुइ बांसिन भट मोननानै
बावखुंग्रियाव लिडिं खालामगासिनो दं गासै 8613 बांसिन भट मोननानै रूपम चन्द्र रय बिथाङा बावखुंग्रियाव लिड खालामगासिनो दं एबा लिडिं खालामगासिनो दं। दिगेजुलिखौ नायखांबाय दिगेजुलियाव अशोक सिंघल भेरगाव अके भेरगाव दैदेन बर' बिथाङा भेरगावखौ नायनो खावलायदों। भेरगावआव 8थि राउन्ड जानानै थांबाय। BPF दोलोनिफ्राय मनेश्वर बर' बिथाङानो बयनिख्रुइ बांसिन भट मोननानै लिडिं खालामगासिनो दं भेरगावआव। UPPL निफ्राय नेरसोन बर' बिथाङा 16,000 भट मोननो हादों। आरो झारखन्ड मुक्ति मर्चानिफ्राय प्रभात दास पानिका बिथाङा कंग्रेस नेशनेलनिफ्राय बिनय कुमार बसुमतारी बिथाङा 764 दं। 16,000 नेरसोन बर' महेश्वर बर' बिथाङा 36,000 गासै टटेल भट मोननो हादों आरो 19,583 बांसिन भट मोननो हादों। BPF दोलोनिफ्राय लिडिं खालामगासिनो भेरगाव 45 नं भेरगाव समस्तियाव 8थि राउन्डसिमहालागै 15नि मादाव 8थि राउन्डसिमहालागै। बेनि उनाव उदालगुरि अके उदालगुरिखौ खनसे चेक खालामसै। बिमला दैमारि बिथाङा उदालगुरिखौ नायनो खावलायहरदों बेनिखायनो उदालगुरिखौ 7थि राउन्ड जानानै थांबाय उदालगुरियाव 7थि राउन्ड BPF दोलोनिफ्राय रिहन दैमारि बिथाङानो बयनिख्रुइ बांसिन भट मोननानै आवगायगासिनो गासै 73 भट मोननो हादों रिहन दैमारि बिथाङा। दिपेन बर' बिथाङा मोननो हादों 22,712 UPPL दोलोनिफ्राय दिपेन बर' बिथाङा आरो कंग्रेसनिफ्राय 3,563 सुरेन दैमारि बिथाङा मोननो हादों। उदालगुरियाव BPF दोलोनिफ्राय रिहन दैमारि बिथाङानो लिडिं खालामगासिनो दं गासै 10,661 बांसिन भट मोननानै रिहन दैमारि बिथाङा 46 नं उदालगुरि समस्तियाव लिडिं खालामगासिनो 7थि राउन्डसिमहालागै। बिनि उनाव बाक्सा तामुलपुर आरो बाक्सा अके बाक्सानिखौ नायग्रोनोसै। बाक्सायावहा मनेश्वर ब्रह्म बिथाङा बाक्सायाव BPF दोलोनिफ्राय बयनिख्रुइ बांसिन भट मोननानै लिडिं खालामगासिनो दं। मनेश्वर ब्रह्म बिथाङा गासै मोननो हादों 35,318 भट आरो UPPL दोलोनिफ्राय राकेश ब्रह्म बिथाङा मोननो हादों 13,248 आरो इन्डियान नेशनेल कंग्रेसनिफ्राय 4,000 आरो इन्डिपेन्डेन्ट हितेश बसुमतारी बिथाङा 9,202 बिनि उनाव गणसुरक्षानिफ्राय 1,900 बिनि उनाव इन्डिपेन्डेन्ट सासे दंबावो बिनि उनाव भटार्स पार्टि इन्टारनेसनेलनिफ्राय राजकुमार बर' बिथाङा 799 42 नं बाक्सायाव 18नि मादाव 7 राउन्डसिमहालागै BPF दोलोनि मनेश्वर ब्रह्म बिथाङा 22,070 बांसिन भट मोननानै लिडिं खालामगासिनो दं। नेक्स्ट सिडन नाम्बारनि सिमा चिरां पर्वत जरायाव कंग्रेसनिफ्राय बांसिन भट मोननानै आवगायगासिनो नैथियाव BPF आरो थामथियाव UPPL।
बिनि उनाव नेक्स्ट नेक्स्ट कमेन्ट खालामना खोन्थाहर तामुलपुर ओके तामुलपुर तामुलपुरनिखौ नायनोसै तामुलपुर तामुलपुराव 18नि मादाव 8थि राउन्डआ जानानै थांबाय बीजेपी दोलोनिफ्राय बिश्वजित दैमारी बिथाङानो बयनिख्रुइ बांसिन भट मोननानै लिडिं खालामगासिनो दं गासै बिश्वजित दैमारी बिथाङा बीजेपी दोलोनिफ्राय 39,740 भट मोननो हादों पेल दोलोनिफ्राय प्रमद बर' बिथाङा 26,649 भट मोननो हादों आरो कंग्रेसनिफ्राय राफेल दैमारी बिथाङा 7,122 तामुलपुराव बिश्वजित दैमारी बिथाङानो बयनिख्रुइ बांसिन भट मोननानै लिडिं खालामगासिनो दं प्रमद बर' बिथाङा 26,000 बिश्वजित दैमारी बिथाङा 39,000 भट मोननो हादों तामुलपुर 43 नं तामुलपुर समस्तियाव दासिम 8थि राउन्ड जानानै थांबाय 18टा राउन्डनि मादाव बिश्वजित दैमारीया 13,091 बांसिन भट मोननानै तामुलपुराव लिडिं खालामगासिनो दं बिनि उनाव नेक्स्ट कमेन्ट खालामनानै खोन्थाहर बाक्सा ओके तामुलपुरनिखौ नायगासिनो बिश्वजित दैमारी गासै 13,091 लिडिं भट मोनगासिनो बिथाङा बिनि उनाव ढेकियाजुलि गोजोन बसुमतारी बिथाङा ढेकियाजुलिनिखौ नायनो खावलायहरदों ओके ढेकियाजुलियावहा अशोक सिंघाल बिथाङानो बांसिन भट मोनगासिनो नैथियाव कंग्रेस थामथियाव अनसुमा बसुमतारी बावखुंग्रियावहा BBF दोलोनिफ्राय मोनगासिनो ओके दिदोमसा दैमारी गुवाहाटी ओके गुवाहाटीनिखौ खनसे चेक खालामनोसै सोर बांसिन आवगायगासिनो गुवाहाटीयाव सेन्ट्रेल गुवाहाटीयाव 6थि राउन्ड जानानै थांबाय बीजेपी दोलोनिफ्राय बिजय कुमार गुप्ता बिथाङानो बयनिख्रुइ बांसिन भट मोननो हादों गासै 33,645 भट मोननो हादों बिजय कुमार गुप्ता बिथाङा नैथियाव कुंकी चौधुरी बिथाङा 15,540 भट मोननो हादों असम जातीय परिषदनिफ्राय बिनि उनाव आम आदमी पार्टीनिफ्राय अनुरूपा डेकाराजा बिथाङा 600 सेन्ट्रेल गुवाहाटीयावहा बीजेपी बिनि उनाव गसाइगावआव सभाराम बसुमतारी मानासनिखौ चेक खालामनि खनसे मानासाव बिगासिनो दंमोन दायो मा सोलिगासिनो मानासखौ खनसे चेक खालामनोसै 41 नं मानास समस्तियाव 19 राउन्डनि गेजेराव 7 राउन्ड जानानै थांबाय BPF दोलोनिफ्राय थानेश्वर बसुमतारी बिथाङानो बयनिख्रुइ बांसिन भट मोननानै लिडिं खालामगासिनो दं मानासाव गासै 32,486 भट मोननानै थानेश्वर बसुमतारी बिथाङा BPF दोलोनिफ्राय लिडिं खालामगासिनो UPPL दोलोनिफ्राय जोंस्रां ब्रह्म बिथाङा 13,276 भट मोननो हादों
नाथाय BPF दोलोनिफ्राय थानेस्वर बसुमतारी बिथाङा गोबां भट मोननो हादों गासै 19,210 बांसिन भट मोननानै थानेस्वर बसुमतारी बिथाङा BPF दोलोनिफ्राय 40 मानास बियाबाव लिडिं खालामगासिनो दं नैथि राउन्डसिमहालागै बिनि उनाव बिजनि ओके बिजनिखौ खालामनोसै खनसे जायनो कमेन्ट खालामनानै खोन्थाहरगोन बेनिखौ नायनाय जागोन मानो होनबा गोबां मानसिफोरा कमेन्ट खालामगासिनो जायनि कमेन्टखौ बांसिन नुयो बेनिखौनो नायनाय जागोन बिजनि गाराङा एसे चेन्ज जाबाय बेनिखायनो नोंथांमोना मेनेज खालामोब्लानो जाबाय मानोना गोबाव सम जाबाय लाइभ थानाया बिजनियाव UPPL दोलोआ बांसिन भट मोननो अनलि 221 खम भट मोननो हादों कमल सिंह नार्जारिनि रुजुनायाव माने समान समानखौनो बुंनो हायो द'थि राउन्ड जानानै थांबाय बिजनियाव 18टा राउन्डनि मादावहा द'थि राउन्ड बेनि मादावहा कमल सिंह नार्जारि बिथाङा UPPL दोलोनिफ्राय 17,808 आरो BJP दोलोनिफ्राय अरुप कुमार दे बिथाङा 17,587 कन्टेस्टआ गोख्रों सोलिगासिनो कमल सिंह नार्जारि बिथाङा 220 भट मोननानै बिजनियावहा लिडिं खालामगासिनो दं बिनि उनाव नेक्स्ट कमेन्ट तामुलपुर BJPनि बयनिख्रुइ बांसिन भट मोनगासिनो दायो बावखुंग्रियावहा अके खुंग्रि अके धेमाजि जनाय अके मासबाद 40 बावखुंग्रिखौ नायग्रोना होनि बेनि उनाव मासबादनिखौ नायनोसै मासबादावहा सरन बर' लिड खालामगासिनो दंमोन सरन झारखन्ड मुक्ति मोर्चानि गेजेराव कन्टेस्ट सोलिगासिनोमोन मासबादावहा खुंग्रियाव BPF दोलोनिफ्राय रुपम चन्द्र रय बिथाङानो बयनिख्रुइ बांसिन भट मोननानै लिडिं खालामगासिनो दं गासै 9,886 भट मोननानै बांसिन भट मोननानै रुपम चन्द्र रय बिथाङा BPF दोलोखौ लिडिं खालामगासिनो बावखुंग्रियाव UPPL दोलोनिफ्राय प्रतिभा ब्रह्म बिथाङा टटेल 7,463 भट मोननो हादों नाथाय रुपम चन्द्र रय बिथाङा BPF दोलोनिफ्राय 20,989 भट मोननो हादों टटेल बिनि उनाव मासबादखौ चेक खालामनोसै मासबाद मानो होनब्ला 14 राउन्ड जानानै थांबाय 16 राउन्डनि गेजेराव 14टा राउन्डनि गेजेराव 13टा राउन्ड मासबादाव जानानै थांबाय अलरेडि आरो मोनथामल' राउन्ड दंबावो मासबादाव बिनि उनावनो मासबादाव सोर देरहागोन बेयो रोखा जासिगोन बेयाव नुनो मोननाय बादिब्ला BPFनि सरन बर' बिथाङा बयनिख्रुइ बांसिन भट मोननो हादों गासै 71,498 भट मोननानै बयनिख्रुइ बांसिन भट मोननानै लिडिं खालामगासिनो दं सरन बर' बिथाङा नैथियाव झारखन्ड मुक्ति मोर्चा बिनि उनाव इन्डियान नेशनेल कंग्रेस नाथाय सरन बर'नि रुजुनायाव रावखौबो बिथांखौ फेजेननो हानायनि खाथियाव नुहुराखै दासिमहालागै मासबाद समस्तियाव 47 नं मासबाद समस्तियाव सरन बर' बिथाङा 42,999 बांसिन भट मोननानै 13टा राउन्डनि गेजेराव लिडिं खालामगासिनो दं सरन बर' बिथाङा BPF दोलोनिफ्राय नेक्स्ट UPPL निफ्राय
14,000 भट मोननो हादों नाथाय झारखन्ड मुक्ति मोर्चानिबो आरो इन्डियान नेशनेल कंग्रेसनिबो गाहायाव इउपिपिएल दोला माजबाटआवहा जोबोद खम भट मोननो हादों अनलि 14,000 नाथाय सरन बर' बिथाङा 71,000 माजबाटआवहा नेक्स्ट चिरां ओके सिडली चिरां नायलाय बाबु तामुलपुर नायदै आदा ओके सिडली चिरांनिखौ नायग्रोनोसै बिनि उनाव तामुलपुरखौ दासिम अल आसामाव बिजेपिआ 78टा कंग्रेसआ 28टा बिपिएफआ 40 एजिपिआ 9 एआइइउडिएफआ 2 रायजर दला 2 इउपिपिएलआ 1 मासियाव लिडिं खालामगासिनो दं बिजेपिआ 78 कंग्रेसआ 24 बिपिएफआ 10 एजिपिआ 9 एआइइउडिएफआ 2 रायजर दला 2 इउपिपिएलआ 1 सिडली चिरां ओके नाथाय मोनसेबो पार्टिया दासिम देरहायाखै सिडली चिरां चिराङाव 21 राउन्डनि गेजेराव 12टा राउन्डआ जानानै थांबाय पानिराम ब्रह्म बिथाङानो बयनिख्रुइ बांसिन भट मोननानै बिपिएफ दोलोनिफ्राय लिडिं खालामगासिनो गासै बिथाङा भट मोननो हादों 54,432 आरो इउपिपिएल दोलोनिफ्राय रनजित बसुमतारी बिथाङा भट मोननो हादों 41,525 बेनि उनाव कंग्रेसनिफ्राय मतिलाल नार्जारी बिथाङा 7,762 भट मोननो हादों नाथाय बिपिएफ दोलोनिफ्राय पानिराम ब्रह्म बिथाङा 12,907 बांसिन भट मोननानै बिपिएफ दोलोखौ लिडिं खालामगासिनो पानिराम ब्रह्म बिथाङा सिडली चिरां 19 नं सिडली चिरां समस्तियाव 12 राउन्डनि मादाव माने दासिम 12टा राउन्डनि गेजेराव बिनि उनाव तामुलपुर ओके तामुलपुरावथ' माबा बिश्वजित दैमारी बिथाङानो लिडिं खालामगासिनो तामुलपुराव आरएसटि तामुलपुराव 18नि मादाव 9थि राउन्ड जानानै थांबाय प्रमद बर' आरो बिश्वजित दैमारीनि गेजेराव कन्टेस्ट सोलिगासिनो नाथाय बिश्वजित दैमारी बिथाङा बिजेपि दोलोनिफ्राय बयनिख्रुइ बांसिन भट मोननानै लिडिं खालामगासिनो गासै बिश्वजित दैमारी बिथाङा भट मोननो हादों तामुलपुराव 44,533 आरो प्रमद बर' बिथाङा मोननो हादों 29,984 बिजेपि दोलोनिफ्राय 9थि राउन्डसिमहालागै बिश्वजित दैमारी बिथाङा 14,593 बांसिन भट मोननानै बिजेपि दोलोआ लिडिं खालामगासिनो तामुलपुराव क'क्राझाराव सिउली महिलारी बिथाङानो लिडिं खालामगासिनो दंमोन दायो मा सोलिगासिनो क'क्राझार 3 नम्बर क'क्राझार BTC बियाव 14नि मादाव 5थि राउन्ड जानानै थांबाय सिउली महिलारी बिथाङानो बयनिख्रुइ बांसिन भट मोननानै क'क्राझाराव लिडिं खालामगासिनो गासै 22,670 भट मोननानै सिउली इउपिपिएल दोलोनिफ्राय लरेन्स इस्लारी बिथाङा 15,988 भट मोननो हादों आरो कंग्रेसनिफ्राय मानिश चन्द्र ब्रह्म बिथाङा 2,500 गासै क'क्राझाराव 3 नं क'क्राझार क'क्राझार समस्तियाव सिउली महिलारी बिथाङा 6,686 बांसिन भट मोननानै बिपिएफ दोलोनिफ्राय लिडिं खालामगासिनो दं नेक्स्ट बावखुंग्रिना बेसेबां राउन्ड सोलिखो अके बावखुंग्रिनि राउन्डखौ चेक खालामनि बावखुंग्रिना 16नि मादाव 6थि राउन्ड सोलिगासिनो 6थि राउन्ड जानानै थांबाय बावखुंग्रियाव रूपम चन्द्र रय बिपिएफनिफ्राय लिडिं खालामगासिनो गासै 24,740 भट मोननो हादों
आरो UPPL निफ्राय 10,000 प्रतिभा ब्रह्म बिथाङा मोननो हादों UPPL निफ्राय 10,000 आरो BPF निफ्राय मोननो हादों रुपम चन्द्र रय बिथाङा 24,740 आरो कंग्रेसनिफ्राय साफाली माराक बिथाङा 11,543 नाथाय BPF दोलोनिफ्राय रुपम चन्द्र रय बिथाङा 13,197 बांसिन भट मोननानै BPF दोलोखौ खालामगासिनो दं। उदालगुरिनिखौ नायलाय आदा, दतमानिखौ नायलाय आदा। अके, दतमानिखौ नायनि, उदालगुरिनिखौ नायनोसै, बिनि उनाव दतमायाव थांसै। उदालगुरि लास्ट, उदालगुरियाव 15नि मादाव 8थि राउन्ड जानानै थांबाय। रिहन दैमारि बिथाङानो बयनिख्रुइ बांसिन भट मोननानै लिडिं खालामगासिनो। रिहन दैमारि बिथाङा गासै 38,914 भट मोनदों। दिपेन बर' बिथाङा 25,867 भट मोननो हादों आरो कंग्रेसनिफ्राय सुरेन दैमारि बिथाङा 3,895। BPF दोलोनिफ्राय रिहन दैमारि बिथाङानो लिडिं खालामगासिनो उदालगुरियाव 8थि राउन्डसिमहालागै। रिहन दैमारि बिथाङा गासै 13,047 बांसिन भट मोननानै उदालगुरियाव बिनि उनाव नेक्स्ट गसाइगावनिखौ नायलाय आदा, टांलायाव बेसेबां राउन्ड जाखो टांला? अके, गसाइगाव, अके, गसाइगावआव 19नि मादाव 8थि राउन्ड जानानै थांबाय। ओइ आदसा बे नङा, सरि रं मिस्टेक, गुबुनावसो थुफ्लांदों। गसाइगाव 1 नाम्बार गसाइगावआवहा 11नि मादाव 4थि राउन्ड जानानै थांबाय। BPF दोलोनिफ्राय सभाराम बसुमतारी बिथाङानो बांसिन भट मोननानै लिडिं खालामगासिनो दं। 952 भट मोननो हादों। बिनि उनाव झारखन्ड मुक्ति मर्चानिफ्राय 9,916 भट मोननो हादों आरो बिनिफ्राय बिनि उनाव UPPL दोलोनिफ्राय अनिन्द्र बसुमतारी 8,063 भट मोननो हादों। BPF दोलोआनो लिडिं खालामगासिनो दं गसाइगावआव गासै 2,040 बांसिन भट मोननानै सभाराम बसुमतारी बिथाङा BPF दोलोनिफ्राय गसाइगावआव लिडिं खालामगासिनो दं। तामुलपुर लिड BJP, अके, तामुलपुराव BJPआनो लिडिं खालामगासिनो। प्रमद बर' बिथाङा खम भट मोनदों आरो बिस्वजित दैमारि बिथाङा बांसिन भट मोननानै तामुलपुराव लिडिं खालामगासिनो दं। कार्बि आंलंनिखौ नायलाय आदा, नायनो नांगौ, नोंथांमोना कमेन्ट खालामोब्ला। कार्बि आंलंनि मा समस्ति, मानो होनबा कार्बि आंलंआथ' मोनसे आंलंनि सिङाव गोबां समस्ति थायो। नोंथांमोना कमेन्ट खालामब्लानो जाबाय। निखौ खनसे नायबाव आदा। अके, दिकाजुलियाव अशोक सिंघाल बिथाङानो लिडिं खालामगासिनो दंमोन। दायो मा सोलिगासिनो दिकाजुलियाव खनसे नायबावनो होनोसै। दिकाजुलि 65 नाम्बार दिकाजुलियाव 21नि मादाव 6थि राउन्ड जानानै थांबाय। बेनि मादाव अशोक सिंघाल BJP दोलोनिफ्राय बिथाङा 29,600 भट मोननो हादों गासै। बिनि उनाव कंग्रेसनिफ्राय 10,000, बिनि उनाव अनसुमा बसुमतारी बिथाङा 3,864 भट मोननो हादों। बिनि उनाव भटार्स पार्टी इन्टारनेसनेलनिफ्राय रन्जय बसुमतारी बिथाङा 1,300। दिकाजुलियाव अशोक सिंघाल बिथाङानो बयनिख्रुइ बांसिन भट मोननो हादों गासै 9,292 बांसिन भट मोननानै अशोक सिंघाल बिथाङा दिकाजुलियाव लिडिं खालामगासिनो दं। उदालगुरि रौतायाथ' BTCनि बियाबसो, रौताया BTCनिसो, बेनिखायनो उदालगुरियावसो गोरोबो। उदालगुरि नङाबा मासबादाव गोरोबगोन।
दतमा रहिमा बसुमतारी बिथाङा दतमाखौ नायनो बेनिखायनो दतमाखौ खनसे चेक खालामबावनोसै दतमा 2 नम्बर दतमायावहा 2 नम्बर दतमायाव 13नि मादाव 8थि राउन्ड जानानै थांबाय BPF दलनिफ्राय रबिराम नार्जारी बिथाङानो बयनिख्रुइ बांसिन भट मोननानै दतमायाव लिडिं खालामगासिनो दं गासै BPF दलनिफ्राय रबिराम नार्जारी बिथाङा भट मोननो हादों 29,919 आरो UPPL दलनिफ्राय राजु कुमार नार्जारी बिथाङा भट मोननो हादों 14,982 आरो इन्डियान नेशनेल कंग्रेसनिफ्राय बिरखं बर' बिथाङा 10,740 2 नं दतमा बियापाव 8थि राउन्ड जानानै थांबाय 3नि मादाव बेनि गेजेराव रबिराम नार्जारी बिथाङानो BPF दलनिफ्राय लिडिं खालामगासिनो दं दतमायाव गासै 14,937 बांसिन भट मोननानै रबिराम नार्जारी बिथाङा दतमाखौ लिड खालामगासिनो खोरोम बर' कार्बि आंलं लांहिन मानिकापुर ओके सुमित्रारि नोंनि मथेबा सोर देरहागोन जाखिनि नुनो मोनगासिनो बेयावथ' BJPआनो बयनिख्रुइ बांसिन मासि लिडिं खालामगासिनो दं नायनो थाङोब्ला BJPआ गासै 79 कंग्रेसआ 24 BPFआ 10 AGPआ 9 AIUDFआ 2 आरो रायजो दलआ 2 BJP आरो BPF जोंथ' लोगो जाखाबाय बिनि उनाव कंग्रेस आरो बिथिं रायजो दल AIUDFआ लोगो जागोन बेखौ नायनो थाङोब्ला दायो BJPआ सोरखार दागोनखौ नुनो मोनहरदों नाथाय फाइनाल राउन्डसिमहालागै मा जायो बुंनो सोरजों एलायन्स जागोन इन्डिपेन्डेन्सफोरा देरहानायफोरा बबेयाव थांगोन बेनिबो खोथा थायो बेनिखायनो दायो फाइनालखौ बुंनो हाथ'वा बेनिखायनो कमेन्ट खालामना खोन्थाहरदों पर्बत जरा आदा बाक्सानिखौ खोन्थालाय बाक्सायावहा मनेस्वर ब्रह्म बिथाङा लिडिं खालामगासिनो दङमोन दायो मा सोलिगासिनो खनसे चेक खालामना नायबावनोसै बाक्सा जिदाइननि मादाव 19ता राउन्ड जानानै थांबाय बाक्सायाव मनेस्वर ब्रह्म BPF दलनिफ्राय बांसिन भट मोननानै लिडिं खालामगासिनो दं मनेस्वर ब्रह्म बिथाङा 4,348 भट मोननो हादों आरो UPPL दलनिफ्राय राकेश ब्रह्म बिथाङा 17,427 भट मोननो हादों आरो कंग्रेसनिफ्राय 4,900 42 नं बाक्सा समस्तियाव BPF दलनिफ्राय मनेस्वर ब्रह्म बिथाङा बयनिख्रुइ बांसिन भट मोननो हादों गासै 28,921 बांसिन भट मोननानै BPF दलनिफ्राय मनेस्वर ब्रह्म बिथाङा बाक्सायाव लिडिं खालामगासिनो दं बिनि उनाव नेक्स्ट भेरगाव अके भेरगावनिखौ नायनोसै भेरगाव जेता राउन्डआ जानानै थांबाय ओइ आच्छा देरगावसो होफ्लांदो सरि भेरगाव 15ता राउन्डनि गेजेराव 8थि राउन्डआ जानानै थांबाय भेरगावआव BPF दलनिफ्राय महेश्वर बर' बिथाङानो बयनिख्रुइ बांसिन भट मोननानै लिडिं खालामगासिनो दं UPPL दलनिफ्राय नेरसोन बर' बिथाङा 16,000 भट मोननो हादों 16,458 आरो BPF दलनिफ्राय महेश्वर बर' बिथाङा 36,041 भट मोननो हादों BPF दलनिफ्राय महेश्वर बर' बिथाङानो बयनिख्रुइ बांसिन भट मोनदों
19,583 भट मोननानै भेरगाव समस्तिनिफ्राय BPF दोलोआ लिडिं खालामगासिनो दं 8थि राउन्डसिमहालागै। बिनि उनाव नेक्स्ट तामुलपुरावहा BJPआनो लिडिं खालामगासिनो। मानासावबो BPF। पर्बतजरायाव कंग्रेस। पर्बतजराखौ चेक खालामनोसै खनसे। पर्बतजरायाव कंग्रेसआ लिडिं खालामगासिनो गासै 17टा राउन्डनि गेजेराव 6थि राउन्डआव जानानै थांबाय। कंग्रेस दोलोनिफ्राय मोहम्मद आशराफुल इस्लाम शेख बिथाङा बयनिख्रुइ बांसिन भट मोननो हादों। नैथियाव रिजुल कारिम बिथाङा भट मोनदों। उनावहा UPPL दोलोनिफ्राय आयुब हुसेन मण्डल बिथाङा 2,797 आरो BPFनि रिजुल कारिम बिथाङा 21,363 आरो बयनिख्रुइ बांसिन कंग्रेस दोलोनिफ्राय मोहम्मद आशराफुल इस्लाम शेख बिथाङा 30,475 भट मोननो हादों। बिनि उनाव नेक्स्ट कमेन्ट बाक्सा मानासनि 19टा राउन्डनि मादाव 8थि राउन्डआ मानासाव जानानै थांबाय। BPF दोलोनिफ्राय थानेश्वर बसुमतारी बिथाङानो बयनिख्रुइ बांसिन भट मोननो हादों मानासाव। गासै 37,774 भट मोननो हादों। थानेश्वर बसुमतारी बिथाङा BPF दोलोनिफ्राय। नैथियाव जोंस्रां ब्रह्म एबा फैलाजे बरगयारी बिथाङा UPPL दोलोनिफ्राय 15,131 भट मोननो हादों। बिनि उनाव रायजो दला 12,041 नं मानासाव थानेश्वर बसुमतारी बिथाङा 22,643 भट मोननानै गासै भट मोननानै BPF दोलोनिफ्राय मानासाव लिडिं खालामगासिनो दं। टंलायावहा BJPआ लिडिं खालामगासिनो। जायफोरा दासिमहालागै नायगासिनो नाथाय चेनेलखौ साबस्क्राइब खालामना होआखै बेनिखायनो अन्नानै चेनेलखौ साबस्क्राइब खालामना होयोब्लानो जाबाय। मानोना बेखायनो चेनेलखौ साबस्क्राइब खालामना लायोब्लानो जाबाय। बिनि उनाव नेक्स्ट कमेन्ट टंला अके टंलाखौ खनसे चेक खालामबावनोसै। RST 48 नं टंला समस्तियाव 18नि मादाव 12टा राउन्डआ जानानै थांबाय। टंलायाव BJP दोलोनिफ्राय बिकान चन्द्र डेका बिथाङानो बयनिख्रुइ बांसिन भट मोननानै लिडिं खालामगासिनो दं। गासै बिथाङा भट मोननो हादों। बिकान चन्द्र डेका BJPनिफ्राय भट मोननो हादों 57,111 आरो UPPL दोलोनिफ्राय जयन्त कुमार राभा बिथाङा मोननो हादों 20,614 UPPL दोलोनिफ्राय जयन्त कुमार राभा बिथाङा भट मोननो हादों। बिसिनि टंला समस्तियाव बिकान रडेका बिथाङानो बयनिख्रुइ बांसिन भट मोननानै लिडिं खालामगासिनो दं। गासै 36,487 भट मोननानै टंला समस्तियाव BJP दोलोआ लिडिं खालामगासिनो दं। नेक्स्ट टंलायाव 12 राउन्ड जाबाय। 18नि मादाव 12 राउन्ड जाबाय। BJPआनो बयनिख्रुइ बांसिन भट मोनगासिनो। मासबाटआव फाइनाल रिजाल्ट फैनो बारा सम नांला। अके अनलि मोननैल' राउन्ड दंबावो मासबाटआव। बिनि उनावनो मासबाटआव 47 नं मासबाटआव जानानै थांबाय। BPF दोलोनिफ्राय सरन बर' बिथाङानो बयनिख्रुइ बांसिन भट मोननानै गासै सरन बर' बिथाङा 77,704 भट मोननानै आवगायगासिनो दं।
आरो नैथियाव झारखन्ड मुक्ति मर्चानिफ्राय 29,000 भट मोननो हादों। बिनि उनाव कंग्रेसआव 19,000 भट मोननो हादों। बिनि उनाव UPPL दोलोनिफ्राय 16,000 भट मोननो हादों। नाथाय चरण बर'नि रुजुनायाव बिथांखौ दायो फेजेननो हानाय नुहुराखै। मानो होनब्ला आरो मोननैल' राउन्ड दंबावो। बे मोननै राउन्डनि उनावनो फाइनाल रिजाल्टखौ मोननाय जासिगोन। चरण बर' बिथाङा गासै 48,973 बांसिन भट मोननानै BPF दोलोनिफ्राय माजबाटआव देरहानायनि लामायाव। बेनि उनाव नेक्स्ट दिकेजुलिनिखौ बुंलाय। लोंना लानि एसे। ओके। Comment. Next comment. तामुलपुरनिखौ नायफिनलाय आदा। तामुलपुर तामुलपुराव 18टा राउन्डनि मादाव 10थि राउन्डआ जानानै थांबाय। BJP दोलोनिफ्राय बिश्वजित दैमारी बिथाङानो बयनिख्रुइ बांसिन भट मोननानै तामुलपुराव लिडिं खालामगासिनो दं। BJP दोलोनिफ्राय बिश्वजित दैमारी बिथाङा गासै 49,919 भट मोननो हादों। UPPL दोलोनिफ्राय प्रमाद बर' बिथाङा 33,626 भट मोननो हादों। आरो कंग्रेसनिफ्राय राफेल दैमारी बिथाङा 7,912 भट मोननो हादों। BJP दोलोनिफ्राय बिश्वजित दैमारी बिथाङानो बयनिख्रुइ बांसिन भट मोननानै गासै 16,992 बांसिन भट मोननानै बिश्वजित दैमारी बिथाङा तामुलपुर समस्तियाव 43 नं तामुलपुर समस्तियाव लिडिं खालामगासिनो दं। बिनि उनाव नेक्स्ट क'क्राझारनिया बिजनी। ओके बिजनी बिजनीआव 18 राउन्डनि मादाव 8थि राउन्डआ जानानै थांबाय। BJP दोलोनिफ्राय अरुप कुमार दे बिथाङा बयनिख्रुइ बांसिन भट मोननानै BJP दोलोआ लिडिं खालामगासिनो बिजनी समस्तियाव। अरुप कुमार दे बिथाङा 28,842 भट मोननो हादों। UPPL दोलोनिफ्राय 20,000 भट मोननो हादों कमल सिंह नार्जारी बिथाङा। बिनि उनाव कंग्रेसआ मोननो हादों 4,000। बिजनी समस्तियाव अरुप कुमार दे बिथाङा गासै 7,850 बांसिन भट मोननानै BJP दोलोआ लिडिं खालामगासिनो दं बिजनीआव। बिनि उनाव ओके जागोन बिरखं रामसियारि मुंखौ मख'ना हो आदा। ओके जागोन। बिनि उनाव नेक्स्ट मानास आदा मानासनिखौ के बड' मानासनिखौ खनसे मानासाव PPF दोलोनिफ्राय
PPF दोला लिडिं खालामगासिनो दं मानासाव। बिनि उनाव भेरगाव, उदालगुरि अके उदालगुरिनिखौ खनसे चेक खालामना होबावनोसै। बिजित ब्रह्म बिथाङा उदालगुरिनिखौ नायनो खावलायदों, बेनिखायनो दायो उदालगुरिनिखौ चेक खालामनोसै खनसे। ब्रैजिद' नं उदालगुरि समस्तियाव ST समस्तियाव 15नि मादाव 8थि राउन्डआ जानानै थांबाय। रिहन दैमारि बिथाङा BPF दोलोनिफ्राय बयनिख्रुइ बांसिन भट मोननानै गासै 38,914 भट मोननानै रिहन दैमारि बिथाङा BPF दोलोनिफ्राय लिडिं खालामगासिनो दं उदालगुरियाव। UPPL दोलोनिफ्राय दिपेन बर' बिथाङा मोननो हादों 25,867 भट। नाथाय रिहन दैमारि बिथाङा गासै 13,047 बांसिन भट मोननानै उदालगुरियाव रिहन दैमारि बिथाङा लिडिं खालामगासिनो दं। आरो कंग्रेसनिफ्राय सुरेन दैमारि बिथाङाबो 3,000 भट मोननो हादों। नाथाय रिहन दैमारि बिथाङानो बांसिन भट मोननानै उदालगुरियाव 8थि राउन्डसिमहालागै लिडिं खालामगासिनो दं। बिनि उनाव बिरसिं बर' बिथाङा बिश्वनाथनिखौ खोन्थालाय होनना खावलायहरदों, बेनिखायनो दायो बिश्वनाथनिखौ नायनोसै। बिश्वनाथ 70 नं बिश्वनाथ 70 नं बिश्वनाथाव 17टा राउन्डनि मादाव 8थि राउन्ड जानानै थांबाय। BJP दोलोनिफ्राय पल्लब चौहान दास बिथाङानो बयनिख्रुइ बांसिन भट मोननानै बिश्वनाथखौ लिडिं खालामगासिनो दं। पल्लब चन्द्र दास बिथाङा गासै 39,455 भट मोननो हादों। आरो कंग्रेसनिफ्राय 4,000 जयन्त बर' बिथाङा भट मोननो हादों। आरो झारखन्ड मुक्ति मर्चानिफ्राय 6,000 तेहारु गौर बिथाङा भट मोननो हादों। बिश्वनाथाव BJP दोला लिडिं खालामगासिनो गासै 15,141 भटजों बांसिन भटजों पल्लब चौहान दास बिथाङा बिश्वनाथखौ लिडिं खालामगासिनो। बेनि उनाव नेक्स्ट लांहिन अके लांहिननिखौ नायनोसै खनसे। लांहिनथ' गैयादां माथो। लोमदिं माजुलि लांहिन मोनासै आङो, लांहिन गैया खोमा। लुमदिं दङ। BTCनि बायजोनिखौ बारा मोनथिया। तामुलपुर प्लिज कार्टुन ब्रह्म तामुलपुर प्लिज। तामुलपुरावहा BJP बिश्वजित दैमारिया लिडिं खालामगासिनो। सिडली चिरांनिखौ नाय। सिडली चिराङाव अके सिडली चिरां सिडली चिराङाव 21 राउन्डनि मादाव 14 राउन्ड जानानै थांबाय। BPFनि पानिराम ब्रह्म बिथाङानो बयनिख्रुइ बांसिन भट मोननानै BPF दोलोआ लिडिं खालामगासिनो दं। पानिराम ब्रह्म बिथाङा गासै भट मोननो हादों 63,508। आरो UPPL दोलोनिफ्राय रन्जित बसुमतारी बिथाङा भट मोननो हादों 47,130। सिडली चिरां बियाबाव पानिराम ब्रह्म बिथाङा बयनिख्रुइ बांसिन गासै 16,373 भट मोननानै पानिराम ब्रह्म बिथाङा सिडली चिराङाव लिडिं खालामगासिनो दं 14थि राउन्डसिमहालागै। नेक्स्ट माथोआ एसे प्रब्लेम जादोंबा मेनेज खालामब्लानो जाबाय, मानोना गोबाव सम जाबाय लाइभ जानाया, लाइभ खालामनाया, बेनिखायनो माथोआ एसे गाराङा एसे प्रब्लेम जालांबाय। बेनिखायनो नोंथांमोना क'क्राझार भेरगाव अके क'क्राझारावथ' सिबि महिलारि बिथाङा लिडिं खालामगासिनो। भेरगाव
भेरगावखौ गरेस्वर अके गरेस्वरखौ चेक खालामनि क'क्राझारनिखौ महिलाल दैमारि क'क्राझारनिखौ खोन्थाहरदोब्रा आदा अके क'क्राझारावहा सिउलि महिलारि बिथाङानो लिडिं खालामगासिनो दं गहपुरनिखौ नायनि र' गहपुरावहा बिटिसिनि बायजोआवहा UPPL दोला गेलेदोंमोन बेनिखायनो गहपुरखौ खनसे चेक खालामना नायनि 72 नं गहपुर अके गहपुर 19 मादाव 10थि राउन्ड जानानै थांबाय गुवाहाटीयाव BJP दोलोनिफ्राय उत्पाल बरा बिथाङानो बांसिन भट मोननानै लिडिं खालामगासिनो दं UPPL दोलोनिफ्राय गहपुराव अनलि 1030 भट मोननो हादों UPPL दोलोनिफ्राय गहपुराव 10थि राउन्ड जानानै थांबाय BJP दोलानो बयनिख्रुइ बांसिन भट मोननानै गहपुरावहा लिडिं खालामगासिनो दं BJP दोलोआ गासै 54,419 भट मोननानै उत्पाल लिडिं खालामगासिनो कंग्रेसनिफ्राय 24,179 भट मोननो हादों शंकर ज्योति कुटुम बिथाङा नाथाय UPPL दोलोनिफ्राय गहपुराव अनलि 1,030 भट मोननो हादों नित्यानन्द बसुमतारी बिथाङा UPPL निफ्राय नेक्स्ट कमेन्ट खालामना खोन्थाहरदो ब्रैजिनै नं बाक्सानिखौ नायफिन आदा बिरखां रामसियारि बाक्सायावहाथ' मनेस्वर ब्रह्म बिथाङानो लिडिं खालामगासिनो भट बुरजा भटजों मासबाद आदा मासबादाव सरन बर' बिथाङा देरहाथारसिगोन अनलि 2 राउन्डल' दंबावो अके मासबाद चेक खालामनोसै मानोना मासबादनिया फाइनाल रिजाल्ट फैथारसिगोन 12नि मादाव 14था राउन्ड जानानै थांबाय मासबादाव सरन बर' बिथाङानो दासिमबो बयनिख्रुइ बांसिन भट मोननानै आवगायगासिनो गासै 77,000 भट मोननो हादों सरन बर' बिथाङा UPPL निफ्राय अनलि 16,000 भट मोननो हादों रबिन्द्र बसुमतारी बिथाङा रौताया BTC निसो सरन बर' देरहाबाय देरहाबायखौनो बुंनो हासिगोन नाथाय दायो डिक्लेयार जायाखैना डिक्लेयार जाबासो देरहानाय जायो 16था राउन्डनि मादाव 14था राउन्ड जानानै थांबाय मासबादाव सरन भट मोननो हादों नाथाय मोननै राउन्ड दंबावो बे मोननै राउन्डनि उनावसो अफिसियेल देरहाबाय होननानै रोखा जागोन नाथाय दायो बुंथ'नो हाया बावखुंग्रि अके बावखुंग्रिखौ खनसे चेक खालामबावनोसै 5 नम्बर पर्बत जरानि डिटेल्स अके जागोन खनसे बावखुंग्रिखौ चेक खालामबावनोसै बावखुंग्रि बावखुंग्रियाव रूपम चन्द्र रय BPF दोलोनिफ्राय बयनिख्रुइ बांसिन भट मोननानै आवगायगासिनो गासै रूपम चन्द्र रयआ भट मोननो हादों 24,740 आरो कंग्रेसनिफ्राय 11,543 साफालि मरक बिथाङा बेनि उनाव UPPL दोलोनिफ्राय प्रतिभा ब्रह्म बिथाङा 10,000 भट मोननो हादों बावखुंग्रियाव रूपम चन्द्र रय BPF दोलोनिफ्राय बिथाङा लिडिं खालामगासिनो बेनि उनाव भेरगावखौ खनसे खोन्थाहर बेसेसनि मादाव 15 राउन्ड जानानै थांबाय BPF नि महेश्वर बर' बिथाङा बयनिख्रुइ बांसिन भट मोननानै गासै महेश्वर बर' बिथाङा मोननो हादों 39,914 आरो UPPL दोलोनिफ्राय नेरसोन बर' बिथाङा मोननो हादों 19,341 आरो झारखन्ड मुक्ति मर्चानिफ्राय 13,828 BPF बांसिन भट मोननानै महेश्वर बर' बिथाङा 20,500
73 बांसिन भट मोननानै भेरगाव बियाबनिफ्राय महेश्वर बर' बिथाङा लिड गासिनो। बिनि उनाव नेक्स्ट चिरां नेक्स्ट डिफुनिखौ खोन्थाहर सन्जीब दैमारि। अके डिफुनिखौ खोन्थाहरनोसै खनसे BTC नि बायजोनि डिफु 110 नाम्बार डिफु 17 नि मादाव 8टा राउन्ड जानानै थांबाय। BJP दोलोनिफ्राय निस' तिरांपि बिथाङा बयनिख्रुइ बांसिन भट मोननानै लिडिं खालामगासिनो दं। गासै 44,225 भट मोननो हादों। निस' तिरांपि बिथाङा डिफुनिफ्राय BJP दोलोआ लिडिं खालामगासिनो। बिनि उनाव इन्डिपेन्डेन्ट सानै दङ। इन्डिपेन्डेन्ट JI खाट्टार बिथाङा इन्डिपेन्डेन्ट आरो राजेन टिमुं बिथाङाबो इन्डिपेन्डेन्ट। BJP दोलोआ डिफुआव लिडिं खालामगासिनो। बिनि उनाव 42 नं तामुलपुराव बिरखां रामसियारि। 42 नं तामुलपुराव बिश्वजित सारा देरहाखासिगोन ना आदा दायो बुंनो हाथ'वा। लिडिं खालामगासिनो नाथाय खिन्थु देरहागोनखौ दायो बुंनो हाथ'वा। तामुलपुर नङा होमबा? बुङोब्ला माने एसे प्रब्लेम जायो, बेनिखायनो दानो रंजाथ'नो नाङा, मानोना फाइनाल डिक्लेयार जायागौमानि रावबो रंजाथ'नो नाङा। नङाब्ला लास्ट राउन्डफोरावहा माबाफोर सोलायहैयोब्ला लासिं सिं जानो गोनां जानो हागौ। बेनिखायनो रावबो दायो रंजाथ'नो नाङा। तामुलपुराव प्रमद बर' आरो बिश्वजित दैमारि बिथांनि गेजेराव कन्टेस्ट जागासिनो दङमोन। 18टा राउन्डनि मादाव 10टा राउन्डआ जानानै थांबाय। बिश्वजित दैमारि बिथाङानो बयनिख्रुइ बांसिन भट मोननानै तामुलपुराव लिडिं खालामगासिनो दं। गासै 49,918 भट मोननानै बिश्वजित दैमारि बिथाङा तामुलपुराव लिडिं खालामगासिनो। UPPL दोलोनिफ्राय प्रमद बिथाङा मोननो हादों 33,629, नाथाय बिश्वजित दैमारि 2,292 बांसिन भट मोननानै तामुलपुरनिखौ नायसै प्लिज। तामुलपुरनिखौनो नायगासिनो आं दायो। नोंथांमोना लाइभखौ माने कारेन्ट खालामना लायोब्लानो जाबाय। लाइभआ एसे तामुलपुरनिखौनो नायगासिनो। नायलाय आदा मामानिखौ नायदो ब्र'। अके मामानिखौ नायनोसै खनसेबाव। मामानियाथ' जालुकबारि। मामाजों जिनो हानायथ' मामाखौ गिनानैनो अपोजिसनानो गेलेनो गियो। कंग्रेसआल'सो गेलेदो। मामायाथ' एक्सेलेन्ट मारिगासिनो। जालुकबारि बियाबनिफ्राय आसामनि गिबि मन्त्रि डक्टर हेमन्त बिश्व शर्मा बिथाङा गेलेदोंमोन। 54,160 भट मोननानै हेमन्त बिश्व शर्मा बिथाङा BJP दोलोनिफ्राय लिडिं खालामगासिनो दं जालुकबारियाव। नैथियाव कंग्रेस दोलोनिफ्राय अनलि 17,496 भट मोननो हादों बिदिशा नियग बिथाङा। बिनि उनाव इन्डिपेन्डेन्ट सासे दङ दीपिका दास बिथाङा 980। आरोबाव नटा एबा रावनोबो भट होयिफोरा 1,386।
जालुकबारी समस्तियाव 18नि मादाव 8थि राउन्ड जानानै थांबाय। हेमन्त बिश्व शर्मा बिथाङा BJP दोलोनिफ्राय जालुकबारियाव लिडिं खालामगासिनो। गासै 36,664 बांसिन भट मोननानै BJP दोलोआ जालुकबारियाव हेमन्त बिश्व शर्मा बिथाङा लिडिं खालामगासिनो। नेक्स्ट जेम्स बिथाङा सोंदों बिश्वजित दैमारिया मा पार्टीनि आदा? बिश्वजित दैमारिया BJP दोलोनि। बिश्वजित दैमारिया BJP एबा NDA नि। आदा मानासनिखौ 9 41 पर्बत जरानि डिटेल्सखौ होदो दै। ओके पर्बत जरानिखौ नायनोसै। पर्बत जरायावहा कंग्रेसानो बांसिन मोननानै लिडिं खालामगासिनो। 19नि मादाव 6टा राउन्ड जानानै थांबाय। कंग्रेसा 30,000, BPFआ 21,000, UPPLआ 2,000 मोननानै कंग्रेसा बांसिन भट मोननानै पर्बत जरायाव लिडिं खालामगासिनो दं। नेक्स्ट बिजनिखौ नायग्रोसै बिदिबा। दायो बुंनो सानदों आङो BJPआ 79टा, कंग्रेसा 24, BPFआ 10, AJPआ 9, AIUDFआ 2, रायजो दलआ 2 मासियावहाय लिडिं खालामगासिनो दं। नाथाय मोनसेबो पार्टिया दासिम देरहाथ'वाखै। मानिखौ नायनोखौ कंकि चौधुरिया गेलेदों गुवाहाटी सेन्ट्रेलनिफ्राय। गुवाहाटी सेन्ट्रेलाव BJPआसो देरहागासिनो। कंकि चौधुरिया गुवाहाटीयावहा हायाखै। गुवाहाटी सेन्ट्रेल 30 जन दं। गुवाहाटी सेन्ट्रेलाव 16 राउन्डनि मादाव 8 राउन्ड जानानै थांबाय। बिजय कुमार गुप्ता बिथाङा BJP दोलोनिफ्राय गुवाहाटी सेन्ट्रेलाव लिडिं खालामगासिनो दं। कंकि चौधुरि बिथाङा 21,077 भट मोननो हादों असम जातीय परिषदनिफ्राय। नाथाय बिजय कुमार गुप्ता बिथाङा BJPनिफ्राय 48,508 भट मोननो हादों। बेखौ नायनो थाङोब्ला कंकि चौधुरिया दायो BJPनि रुजुनायाव। बिजनिखौ नायग्रोदो। अके बिजनिखौ नायनोसै। जिदाइननि मादाव 9टा राउन्ड जानानै थांबाय बिजनियाव। BJP दोलोनिफ्राय अरुप कुमार दे बिथाङानो बयनिख्रुइ बांसिन भट मोननानै बिजनियाव लिडिं खालामगासिनो दं। UPPL दोलोनिफ्राय कमल सिंह नार्जारी बिथाङा 23,000 भट मोननो हादों। नाथाय अरुप कुमार दे बिथाङा BJP दोलोनिफ्राय 34,956 भट मोननो हादों। 11,883 बांसिन भट मोननानै अरुप कुमार दे बिथाङा BJP दोलोनिफ्राय लिडिं खालामगासिनो दं। नेक्स्ट कमेन्ट ढेकियाजुलिनिखौ नायनोसै बिदिबा। ढेकियाजुलियावथ' अशोक सिंघाल बिथाङानो लिडिं खालामगासिनो दंमोन। बेनिखायनो ढेकियाजुलियाव अशोक सिंघाल बिथाङा 29,000 भट मोननो हादों। कंग्रेसनिफ्राय बातास अरां बिथाङा 10,000 आरो अनसुमा बसुमतारी बिथाङा इन्डिपेन्डेन्ट हिसाबै 3,864 भट मोननो हादों। बिथाङानो बयनिख्रुइ बांसिन भट मोन BJP दोलोनिफ्राय ढेकियाजुलियाव लिडिं खालामगासिनो दं। बिनि उनाव भटार्स पार्टी इन्टारनेसनेलनिफ्राय 1,000 रन्जय बसुमतारी बिथाङा मोननो हादों। इन्डिपेन्डेन्ट 2 दंबावो, बिथांमोनाबो 500 आरो 300 भट मोननो हादों। नाथाय अशोक सिंघाल बिथाङानो ढेकियाजुलियाव लिडिं खालामगासिनो दं। 21नि मादाव 6थि राउन्ड जानानै थांबाय।
Next comment. Mas Bad Rangapara. Okay. Rangapara. Okay, Rangapara ni kena ini. Rangapara. Tojidan nong rangap kalam nong Rangaparayaw bidla kasih BJP bidla भट मोननो हादों कृष्णा कमल तान्ति बिथाङा 38,420 आरो कंग्रेसनिफ्राय 10,000 मर्चानिफ्राय 7,900 राङापारायाव BJP दोलोआनो लिडिं खालामगासिनो दं गासै 35,420 भट 25,145 भट बांसिन भट मोननानै BJP दोलोआ राङापारायाव लिडिं खालामगासिनो दं next comment Mas Bad okay Mas Bad Mas Bad niku konsistensi negative comment okay क'क्राझारनिखौ नायनो खावलायदों नेगेटिभ कमेन्ट जेबो नङा आच्छा बरसलायावबो UPPL दोला गेलेदोंमोन न BTC नि बायजोनि बियो ओके बरसलाखौ खनसे चेक खालामनो बरसला सनितपुर जिल्लायाव गोरोबो UPPL दोला केन्डिडेट होदोंमोन बरसलायाव बरसला या 62 नं बरसला जिदाइननि मादाव द'थि राउन्ड जानानै थांबाय BJP दोलानो बयनिख्रुइ बांसिन भट मोननानै बरसलायाव लिडिं खालामगासिनो दं रितु बारन शर्मा बिथाङानो BJP दोलोनिफ्राय लिडिं खालामगासिनो UPPL दोलोनिफ्राय only 530 भट मोननो हादों only 530 भट मोननानै बाबुराम बसुमतारी बिथाङा UPPL दोलोनिफ्राय बरसलायाव भट मोननो हादों बारन शर्मा बिथाङा लिडिं खालामगासिनो दं नेक्स्ट नेटवर्क इसु जागोन किन्तु मा खालामनोसै दालाय जेबो नङा हजाय ओके डिफु BJPआ लिडिं खालामगासिनो मासबाद ओके मासबादनि खनसे चेक खालामनोसै मासबादाव माने फाइनाल रिजाल्ट फैहां जागासिनो मासबादनिया मासबाद 16 राउन्ड BPF आनो बयनिख्रुइ बांसिन भट मोननानै देरहाबायखौनो बुंजायो सरन बर' बिथांखौ 718 भट मोननानै सरन बर' बिथाङा मासबाद देरहाबायखौनो बुंजायो फाइनाल 16नि मादाव 16 राउन्ड जानानै थांबाय सरन बर' बिथाङानो बयनिख्रुइ बांसिन भट मोननो हादों गासै गुबुन दोलोफोरनि रुजुनायाव गासै 55,546 बांसिन भट मोननो हादों सरन बर' बिथाङा मासबाद समस्तिनिफ्राय ओके नेटवर्क इसु नेटवर्कनि इसु जानायमोन जेबो नङा इसुआथ' फैखागोन मानोना आङो PCआव फैयाखै मबाइलजोंसो फैदों
बेनिखायनो इसुआ फैगोन, बेनिखायनो मेनेज खालामोब्लानो जाबाय नोंथांमोना। दायो नेक्स्ट कमेन्ट जिनै नं बाक्सानिखौ नायलाय आदा। अके, 12 नं बाक्सायावहा 44सो बाक्साया। बाक्सायाव 18नि मादाव 10 राउन्ड जानानै थांबाय। महेश्वर ब्रह्म बिथाङानो बयनिख्रुइ बांसिन भट मोननानै BPF दोलोनिफ्राय महेश्वर ब्रह्म बिथाङा लिडिं खालामगासिनो दं। राकेश ब्रह्म बिथाङा मोननो हादों गासै 19,635 भट, नाथाय UPPL दोलोनिफ्राय। नाथाय BPF दोलोनिफ्राय मनेश्वर ब्रह्म बिथाङा 51,561 भट मोननानै लिडिं खालामगासिनो दं। बिनि उनाव नेक्स्ट कमेन्ट उदालगुरि। अके, उदालगुरि कमेन्ट खालामगासिनो। उदालनिखौ खोन्थाया माथो। उदालगुरिनिखौ गोबां खोन्थाखांबाय, नाथाय जायफोरा गोदान फैदों बिथांमोना अबियासलि मिथिया जानो हागौ, बेनिखायनो खोन्थाना होनोसै खनसे। 46 नं उदालगुरि ST समस्तिनिफ्राय 19नि मादाव 18 राउन्ड जानानै थांबाय। BPF दोलोनिफ्राय रिहन दैमारि बिथाङानो बयनिख्रुइ बांसिन भट मोननानै उदालगुरियाव लिडिं खालामगासिनो दं। दिपेन बर' बिथाङा गासै भट मोननो हादों 29,034 आरो रिहन दैमारि बिथाङा मोननो हादों 43,800। रिहन दैमारि बिथाङा गुबुन दोलोफोरनि रुजुनायाव 14,766 बांसिन भट मोननानै उदालगुरियाव लिडिं खालामगासिनो दं 9थि राउन्डसिमहालागै। बिनि उनाव नेक्स्ट मंगलदै, आदा मंगलदै दैमालु बर'। अके, मंगलदैखौ खनसे चेक खालामनोसै, मानोना मंगलदैयावबो गोबां बर'फोर थायो। मंगलदै 50 नम्बर मंगलदैयावहा 18नि मादाव 12 राउन्ड जानानै थांबाय। BJP दोलोनिफ्राय नीलिमा देवी बिथाङानो बयनिख्रुइ बांसिन भट मोननानै लिडिं खालामगासिनो दं। गासै नीलिमा देवी बिथाङा भट मोननो हादों 69,029 आरो कंग्रेस दोलोनिफ्राय रिजुमनि तालुकदार बिथाङा भट मोननो हादों 46,338। बिनि उनाव AIUDF मोननो हादों 1,345। बिनि उनाव इन्डिपेन्डेन्ट दङ। मंगलदैयावहा 50 नं मंगलदै समस्तियाव 18नि मादाव 12 राउन्डआव जानानै थांबाय। नीलिमा देवी बिथाङा BJP दोलोनिफ्राय लिडिं खालामगासिनो दं। क'क्राझारावहा महिलारि बिथाङा लिडिं खालामगासिनो दङमोन। दायो मा जागासिनो क'क्राझारखौ चेक खालामना नायनोसै खनसे। क'क्राझार अके, क'क्राझाराव 7थि राउन्ड जानानै थांबाय। BPF दोलोनिफ्राय शिवली महिलारि बिथाङानो बयनिख्रुइ बांसिन भट मोननानै क'क्राझाराव लिडिं खालामगासिनो दं। शिवली महिलारि बिथाङा
33,032 भट मोननो हादों BPF दोलोनिफ्राय आरो UPPL दोलोनिफ्राय लरेन्स इस्लारि बिथाङा 21,978 भट मोननो हादों। बिनि उनाव कंग्रेस दोलोआ 3,000 भट मोननो हादों। BPF दोलोनिफ्राय सिबि महिलारि बिथाङा गुबुन दोलोफोरनि रुजुनायाव 11,058 भट बांसिन मोननानै क'क्राझाराव लिडिं खालामगासिनो दं दासिम 7थि राउन्डसिमहालागै। बेनि उनाव नेक्स्ट कमेन्ट क'क्राझारनिखौ खोन्थाबाय। अल आसाम बुंनो थाङोब्ला गासै 126ता मासिनि गेजेराव बियाबफोरनि गेजेराव BJPआ 79ता मासियाव देरहानानै दं। कंग्रेसआ 25, BPFआ 40, AGPआ 8, AIUDFआ 2, रायजर दलआ 2। सोरखार बानायनो थाखाय 63 मासिनि गोनांथि नांगौ, माने आधा मेजरिटि नांगौ, 64 नांगोन सोरखार बानायनो थाखाय। बेनिखायनो BJP दोलोआ 79ता मासियावहा दासान्दि लिडिं खालामगासिनो। कंग्रेसआ 25। जेराव येल्ल' बेफोरावहा गासैबो BJP आरो जेराव ब्लु बेफोराव कंग्रेस आरो जेराव एसे माने ब्लु टाइपनि बेफोरावहा BPF। बेनि उनावहा टटेलि माने ब्लुआवहा AGP, बेनि उनाव ग्रिनाव रायजल दल। नेक्स्ट कमेन्ट सिडली, चिरां, बाक्सा, भेरगाव, तामुलपुर। अके, तामुलपुरावथ' बिश्वजित दैमारि बिथाङानो बयनिख्रुइ बांसिन भट मोननानै लिडिं खालामगासिनो दङ आरो प्रमद बर' बिथाङा 18नि मादाव 11 राउन्ड जानानै थांबाय। BJPनि बिश्वजित दैमारि बिथाङा बयनिख्रुइ बांसिन भट मोननानै गासै 53,868 भट मोननानै बिश्वजित दैमारि बिथाङा BJP दोलोनिफ्राय लिडिं खालामगासिनो दं। प्रमद बर' बिथाङा 39,312 भट मोननो हादों। बिश्वजित दैमारिया 53,868 भट मोननो हादों गासै आरो 14,556 बांसिन भट मोननानै गुबुन दोलोफोरनि रुजुनायाव बांसिन भट मोननानै बिश्वजित दैमारि बिथाङा लिड खालामगासिनो दं। तामुलपुरखौ 11 राउन्ड जाखांबाय, 11 राउन्डनि मादाव। बिनि उनाव गरेस्वर। अके, गरेस्वर बिकास बिथाङा गरेस्वरनि बागै सोंदों। गरेस्वरखौ नायनोसै दायो। गरेस्वर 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 44 नं गरेस्वरावहा 19 मादाव 8थि राउन्ड जानानै थांबाय। BJP दोलोनि भिक्टर कुमार दास बिथाङानो बयनिख्रुइ बांसिन भट मोननानै गरेस्वराव लिडिं खालामगासिनो दं। UPPL दोलोनिफ्राय पबित्र कुमार बर' बिथाङा अनलि 12,000 भट मोननो हादों, नाथाय भिक्टर कुमार दास बिथाङा 54,556 भट मोननानै गरेस्वरावहा लिडिं खालामगासिनो दं BJP दोलोआ। UPPLआ अनलि 12,000 मोननो हादों गरेस्वराव। 8थि राउन्ड जानानै थांबाय 17 राउन्डनि मादाव। नेक्स्ट मानास। अके, मानास थानजित बिथाङा मानासनि बागै सोंदों।
हेलौ बाय 41 नं मानास समस्तियाव BPF दोलोनिफ्राय थानेश्वर बसुमतारी बिथाङानो बयनिख्रुइ बांसिन भट मोननानै लिडिं खालामगासिनो दं। थानेश्वर बसुमतारी बिथाङा BPF दोलोनिफ्राय 42,781 भट मोननो हादों आरो जोंस्रां ब्रह्म फैलाजे बरगयारी बिथाङा 10,000ल' भट मोननो हादों। नाथाय बे बरगयारी बिथाङा 10,000ल' भट मोननो हादों। नाथाय थानेश्वर बसुमतारी बिथाङा BPF दोलोनिफ्राय बयनिख्रुइ बांसिन 42,781 भट मोननो हादों। राहिमा बसुमतारी आंबो आगै अके थेंक इउ। धिकियाजुलि भेरगावनिखौ बुंना होदो ब्रा। रायरुप दैमारि बिथाङा भेरगावनिखौ बुंनो खावलायदों। भेरगावआव नायनोसै अशोक सिंघाल बिथाङानो लिडिं खालामगासिनो दं। भेरगावआव 15 राउन्डनि मादाव 10थि राउन्ड जानानै थांबाय। महेश्वर बर' PPF दोलोनिफ्राय गासै 45,000 भट मोननो हादों। बिथाङानो लिडिं खालामगासिनो दं। UPPL दोलोनिफ्राय 20,000 भट मोननो हादों नेरसोन बर' बिथाङा आरो झारखन्ड मुक्ति मर्चानिफ्राय 15,000 भट मोननो हादों प्रभात दास पानिका बिथां। महेश्वर बर' बिथाङा BPF दोलोनिफ्राय बयनिख्रुइ बांसिन 24,322 बांसिन भट मोननानै महेश्वर बर' बिथाङा BPF दोलोनिफ्राय भेरगाव लिडिं खालामगासिनो दं। बेनि उनाव नेक्स्ट LN बर' बिथाङा तामुलपुरनि आदा होननानै बुंहरदों। तामुलपुराव बिश्वजित दैमारि बिथाङा BJP दोलोनिफ्राय लिडिं खालामगासिनो दं। बाक्सायावहा BPF दोलोनि BPF दोलोआ लिडिं खालामगासिनो दं। बिनि उनाव आदा दतमा अके BJP सरकार वेलकाम हर्स नार्जारी काइन्डलि सिडली चिरांखौ नायफिनलाय ब्रादार। अके सिडली चिरांखौ नायफिननांगौनो। अजार्जुन ब्रह्म बिथाङा खावलायदों बेनिखायनो सिडली चिरांखौ खनसे नायफिननोसै। सिडली चिरां सिडली चिराङाव पानिराम ब्रह्म बिथाङानो बयनिख्रुइ बांसिन भट मोननानै आवगायगासिनो BPF दोलोनिफ्राय। पानिराम ब्रह्म बिथाङा सिडली चिरांनिफ्राय गासै 77,977 भट मोननो हादों। UPPL दोलोनिफ्राय रनजित बसुमतारी बिथाङा 50,000 भट मोननो हादों आरो कंग्रेसनिफ्राय 11,000। नाथाय BPF दोलोनिफ्राय पानिराम ब्रह्म बिथाङानो बयनिख्रुइ बांसिन भट मोननानै सिडलिं खालामगासिनो दं। गासै 27,584 बांसिन भट मोननानै पानिराम ब्रह्म बिथाङा सिडली चिराङाव लिडिं खालामगासिनो दं। नायगासिनो बिथांमोना जायफोरा लाइक खालाम मानो होनोब्ला गोबां खस्थ'जोंब्लाबो लाइक लाइफ होगासिनो मानोना माथोआबो चेन्ज जाजोब्बाय आंनिया 4 आवार्स बारलांबाय लाइफ होनाया। ओंखायनो अननानै लाइक खालामना होयोब्लानो जाबाय जायफोरा नायगासिनो। गरेस्वरखौ बुं अके 44 नं गरेस्वरखौ बुं अके। गरेस्वराव BJPआनो आवगायगासिनो खोमा र' गरेस्वर
44 नं गरेस्वराव 17 राउन्डनि मादाव 8 राउन्ड जानानै थांबाय। भिक्टर कुमार दास BJP दोलोनिफ्राय बयनिख्रुइ बांसिन भट मोननानै लिडिं खालामगासिनो गासै 54,556 भट मोननानै भिक्टर कुमार दास बिथाङा BJP दोलोनिफ्राय गरेस्वराव लिडिं खालामगासिनो। UPPL दोलोनिफ्राय पबित्र कुमार बर' बिथाङा 12,711 नाथाय BJP दोलोनिफ्राय भिक्टर कुमार दास बिथाङानो बयनिख्रुइ बांसिन भट गासै 54,556 खालामगासिनो दं। सनितपुरनि बबे समस्तिखौ लोकेलथ' नङा आङो अनलि 20 इयार्सल'सो आं। दतमा 2 नं दतमा समस्तियाव 13नि मादाव 11 राउन्ड जानानै थांबाय। बेयावबो फाइनाल रिजाल्टआ फैसिगोन। BPFनिफ्राय रबिराम नार्जारी बिथाङानो बयनिख्रुइ बांसिन भट मोनदों गासै 42,531 आरो UPPL दोलोनिफ्राय राजु कुमार नार्जारी बिथाङा 21,095 भट मोननो हादों आरो कंग्रेसनिफ्राय 13,000 बिरखं बर' बिथाङा। BPF दोलोनिफ्राय रबिराम नार्जारी बिथाङा गासै 21,436 बयनिख्रुइ माने गुबुन दोलोफोरनि रुजुनायाव 21,436 बांसिन भट मोननानै दायो लिडिं खालामगासिनो दं दतमा बियापाव। राजु कुमार नार्जारी बिथाङा UPPL दोलोनिफ्राय अनलि 21,000 भट मोननो हादों। नेक्स्ट गरेस्वरनिखौ खोन्थाखांबा गरेस्वरनियाव BJPआ आवगायगासिनो। कामेश्वर बर' बिथाङा गरेस्वरनिखौ सोंदों। गरेस्वराव BJP। रुपाल नार्जारी गसाइगावनिखौ खोन्थाहरहोलाय फंबाय। रुपला नार्जारी गसाइगावनिखौ होलाय फंबाय। अके गसाइगावनिखौ खनसे चेक खालामनोसै बिदिब्ला। गसाइगाव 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 1 नाम्बार गसाइगावआव 15नि मादाव 11नि मादाव 5 राउन्ड जानानै थांबाय। BPF दोलोनिफ्राय सभाराम बसुमतारी बिथाङानो बयनिख्रुइ बांसिन भट मोननानै लिडिं खालामगासिनो दं। BPF दोलोनिफ्राय सभाराम बसुमतारी बिथाङा गासै 15,296 भट मोननो हादों। नैथियाव झारखन्ड मुक्ति मर्चानिफ्राय 12,242 भट मोननो हादों आरो थामथियाव UPPL दोलोनिफ्राय अनिन्द्र बसुमतारी बिथाङा 9,537 भट मोननो हादों। बसुमतारी बिथाङा 2,850 बांसिन भट मोननानै गसाइगाव समस्तियाव दं BPF दोलोआ। नेक्स्ट डिफुआवहा डिफुआव BJP लिडिं खालामगासिनो। क'क्राझार बावखुंग्रियाव रुपम रयमोन नामा? पर्बत जरानिया कंग्रेसआ लिडिं खालामगासिनो। उदालगुरि अके उदालगुरिनिया मा गौरां बसुमतारी बिजनीनिखौ खोन्थाहरलाय प्लिज फंबाय। अके बिजनी 20 नाम्बार बिजनी 18नि मादाव 11थि राउन्ड जानानै थांबाय। अरुप कुमार दे बिथाङा BJP दोलोनिफ्राय बयनिख्रुइ बांसिन भट मोननानै लिडिं खालामगासिनो दं। UPPL दोलोनिफ्राय कमल सिंह नार्जारी बिथाङा 26,381 भट मोननो हादों
नाथाय BJP बा NDA निफ्राय अरूप कुमार दे बिथाङा बयनिख्रुइ बांसिन भट मोननानै बिजनि 20 नम्बर बिजनि समस्तियाव लिडिं खालामगासिनो दं। अरूप कुमार दे बिथाङा गासै भट मोननो हादों 46,413 आरो लिडिं भटआ जाबाय 20,032 माने 20,032 बांसिन भट मोननानै अरूप कुमार दे बिथाङा लिड खालामगासिनो बिजनियाव। कमल दैमारी मानासनिखौ खोन्था हर आदा। मानासावहा BPF दला लिडिं खालामगासिनो। गसाइगावनि आदा UPPL खोन्था हर माथाम नार्जारी। ओके गसाइगाव गसाइगावआव 15 मादाव 32 राउन्ड जानानै थांबाय। साभाराम बसुमतारी BPF दोलोनिफ्राय बयनिख्रुइ बांसिन भट मोननानै लिड खालामगासिनो दं। UPPL दोलोनिफ्राय अनिन्द्र बसुमतारी बिथाङा 9,537 भट मोननो हादों आरो झारखन्ड मुक्ति मर्चानिफ्राय 12,000 भट मोननो हादों। नाथाय BPF दोलानो बयनिख्रुइ बांसिन भट मोननो हादों गासै 9,854 लिडिं भटजों। गसाइगाव 1 नम्बर गसाइगाव बियाबाव BPF दोला लिड खालामगासिनो दं। नेक्स्ट उदालगुरि ना मा जाखो खोन्थानो बादों नामा नों? बायाखै, उदालगुरिनिखौबो भट खोन्थाबाय। उदालगुरिनियाव दायो रिहन दैमारी बिथाङा लिडिं खालामगासिनो दं। आं उदालगुरिनिनो मानसि बोरै खोन्थानो बानो। 14 नं उदालगुरिनियावहा 15 मादाव 10थि राउन्ड जानानै थांबाय। रिहन दैमारी बिथाङानो बयनिख्रुइ बांसिन भट मोननानै लिडिं खालामगासिनो दं। गासै रिहन दैमारी बिथाङा 48,690 भट मोननो हादों। दिपेन बर' बिथाङा UPPLनिफ्राय 31,324 भट मोननो हादों। रिहन दैमारी बिथाङा BPF दोलोनिफ्राय 17,366 बांसिन भट मोननानै उदालगुरियाव लिडिं खालामगासिनो दं। सुरेन दैमारी बिथाङा कंग्रेस दोलोनिफ्राय 4,000 भट मोननो हादों आरो भटार पार्टी इन्टारनेसनेलनिफ्राय इउनिक बसुमतारी बिथाङा 1,845 भट मोननो हादों। BPF दोलानो लिडिं खालामगासिनो उदालगुरि समस्तियाव। बिनि उनाव नेक्स्ट मासबातनिया फाइनाल रिजाल्ट फैनो बारा सम नांला, बेनिखायनो मासबातनिखौ खनसे नायबावनोसै। सरन बिथाङानो गिबिसिन देरहाबाय मासबातआव BPF दोलोनिफ्राय। मासबात 47 अके BPF दोलोनिफ्राय गिबिसिन देरहानाय सरन बर' बिथाङा मासबात समस्तिनिफ्राय देरहानो हाबाय। गासै सरन बर' बिथाङा मोननो हादों 84,718 भट आरो माने UPPL दोलोआ जोबोद खम मोननो हादों मासबातआव। अनलि 16,903 भट मोननो हादों UPPL दोलोआ। मासबात दोलोआव सरन बर' बिथाङा देरहाबाय। बयनिख्रुइ गिबिसिन देरहानाय सरन बर' बिथाङा BPF दोलोनिफ्राय। माने अल आसाम इलेक्सननि मादावनो सरन बर' बिथाङानो बयनिख्रुइ गिबिसिन देरहासिननो हादों। बिनि उनाव नैथियाव दङमोन झारखन्ड मुक्ति बिथांमोना 29,000 भट मोन्दोंमोन। बिनि उनाव कंग्रेसआ 23,000 मोन्दोंमोन, नाथाय UPPLआ जोबोद खम 16,000 भट मोननो हादोंमोन। सरन बर' बिथाङा
गासै लिडिं भटआ 55,546 भट मोननानै चरण बर' बिथाङा मासबाद समस्तिनि 47 नं मासबाद समस्तिनिफ्राय चरण बर' बिथाङा गिबिसिन देरहानाय। नेक्स्ट बिरखां रामसियारि आदार तामुलपुरनिखौ नायफिनलाय खेबसे। अके, तामुलपुर नै बेयावबो दिन्थिबाय बड'लेण्ड पिपल्स फ्रन्ट BPFआ मोनसे सिटआव देरहाबाय। BJPआ दासिम मोनसेबो सिटआव देरहायाखै, नाथाय BPFआ गिबिसिन देरहाबाय। टटेल 1। दासिम BJPआ 79 मासियाव लिडिं खालामगासिनो दं। कंग्रेसआ 25, BPFआ 40, BJPआ 9, AIUDFआ 2, रायजर दलआ 2। तामुलपुर अके। तामुलपुराव 18नि मादाव 11 राउन्ड जानानै थांबाय। बिश्वजित दैमारि बिथाङा BJP दोलोनिफ्राय बयनिख्रुइ बांसिन भट मोननानै लिडिं खालामगासिनो दं। बिश्वजित दैमारि बिथाङा गासै 53,868 भट मोननो हादों। प्रमद बर' बिथाङा गासै 39,312 भट मोननो हादों। राफेल दैमारि बिथाङा 9,812 भट मोननो हादों। बिश्वजित दैमारि बिथाङा गासै 14,556 बांसिन भट मोननानै तामुलपुराव लिडिं खालामगासिनो दं 11थि राउन्डसिम। प्रमद बर' बिथाङा UPPL दोलोनिफ्राय 39,312। BJP दोला लिडिं खालामगासिनो, बिश्वजित दैमारि बिथाङा तामुलपुरनिफ्राय। अके, नेक्स्ट बाक्सा। बाक्सायाव 18नि मादाव 10थि राउन्ड जानानै थांबाय। बाक्सायाव BPF दोलोनिफ्राय मनेस्वर ब्रह्म बिथाङा 51,561 भट मोननो हादों। राकेश ब्रह्म बिथाङा UPPL दोलोनिफ्राय 19,635 भट मोननो हादों। मनेस्वर ब्रह्म बिथाङा गासै 31,920 मोननानै BPF दोलोखौ लिडिं खालामगासिनो दं बाक्सा समस्तियाव। UPPL एसे दुखु मोनदों अपोजिसन। खोन्थालाय खासियाबारिनिखौ खेबसे नायबावलाय फंबाय। खासियाबारि, बबे खासियाबारि? खासियाबारि बियाबथ' नुवाखै आं। BTCनिखौसो बुंदों नोंथाङा। गरेस्वरनिखौ खोन्थालाय। बावखुंग्रि, चिरां, सनितपुर। अके, गासैखौ जायफोरा दासिमहालागै आरो चेनेलाव गोदानबा चेनेलखौ साबस्क्राइब खालामना होयोबानो जाबाय। मानोना गोबां खस्थ' खालामनायब्लाबो लाइभ लाबोनानै दिन्थिबाय थादों रिजाल्टखौ, लाइभ रिजाल्ट। दायो मा सोलिगासिनो बेखौ नोंथांमोननिसिम लाबोनानै दिन्थिगासिनो। अके, बि दोलोआ मोनसे मासियाव देरहाबाय। बबे मासियाव देरहादों बेखौ धेमाजियावहा BJP दोलोआ गिबिसिन देरहानो हादों। रनुज पेगु, आसामनि सोलोंथाइ मन्त्रि रनुज पेगु बिथाङा धेमाजियाव गिबिसिन देरहानाय जानो हादों BJP दोलोनिफ्राय। 78 नं धेमाजि बियाबाव डक्टर रनुज पेगु बिथाङा BJP दोलोनिफ्राय देरहाबाय। गासै 83,649 भट मोननानै बिथाङा देरहानो हादों। धेमाजि बियाबनिफ्राय देरहाबाय। नेक्स्ट
धिकेजुलि बेसेबां थांखो आदा अके धिकेजुलिनिखौ चेक खालामनो धिकेजुलियाव अशोक सिंगालानो लिडिं खालामगासिनो 65 नं डिग्री समस्तियाव अशोक सिंगाल बिथाङा 40,969 भट मोननानै बिजेपि दोलोनिफ्राय लिडिं खालामगासिनो नैथियाव कंग्रेस दोलोआ 17,882 भट मोननो हादों आरो थामथियाव अनसुमा बसुमतारी बिथाङा इन्डिपेन्डेन्ट केन्डिडेट बिथाङा 3,910 भट मोननो हादों अशोक सिंगाल बिथाङा बिजेपि दोलोनिफ्राय 23,083 बांसिन भट मोननानै अशोक सिंगाल बिथाङा